गोजोननाय थाबाय हाथरखि आगै स' थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय मा खबर मोजां दा स' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय एंगल बहन जी सो थैंक यू मेरे लाइव में ज्वाइन होने के लिए कैसे हो बहन जी सो थैंक यू खाना पीना हुआ कि नहीं हुआ हाथरखि मा ओंख्रि जाखो बाजै एमबि गैला अके जागोन दे गैलाबा गैला विलियाम आगै लाइक दान थेंक इउ विलियाम आगै आरो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोङो सनजित गयारि आगै फैदों लाइक दान गोजोननाय थाबाय जोङो सनजित गयारि आगै एलबियाव फैनानै लाइक होनायनि थाखाय नामा खोन्थाहरलाय रागासो जोंनो ओंखारो आंहा नै आलुसो आदसा गोथौआनो दे आलुब्लाबो ओमफ्राय जोङो वाइटि सना फैदों आं सोरमोनलाय नो वाइटि नोङो वाइटि अशक गोजोननाय थाबाय वाइटि जइन जानायनि थाखाय ओमफ्राय मा ओंख्रि जाखांखो आब'नो बिलाहि ओमफ्राय बुट मटर ओमफ्राय दालि आलु माबा माबि लागायनाय रुनाय गलती से गया क्या है एंगल जी क्या गलती हुआ क्या गलती से गया एंगल बहन जी लाइक करिए विलियाम अन होनदों आरोना स' थेंक इउ आगै अन थानायनि थाखाय गिदिंदों नामा आंना खोन्थाहरलाय विलियाम आगै थांखोना दं जोंहा गौथम फैदों आरो ना गौथम बसुमतारी आयु नाब्लेनो नुदों आरो नोङो आंखौ नाब्ले होनलायनो गौथम गोजोननाय थाबाय दे आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गोसो गोरबोजों साबायखर जासिहरबाय आं मा खौरां एंगल जी क्या हुआ जोंहा वाइटिया मानखौ अनला आब' गेम गेलेदों ए गेम गेलेदों होनबा जोंहा आमायसो फैदों अ जालायथारबाय आरोना आमायसोआ मा खबर आमायसो गोजोननाय थाबाय आमायसो आंनि एलबियाव जइन जानायनि थाखाय बहा दं रुमाव दंना अबाव दं ओमफ्राय जोंहा गौथमा मानखौ नुदोंरा नाब्लेलेनो नाब्ले नङाहाय आङो एंगल ने क्या बोला लैंग्वेज हाँ मैं हम हिंदी से नहीं बोला है एंगल बहन जी हम हमारा बोरो लैंग्वेज से बात कर रहा है आप हिंदी से बोलिए मैं आपको ट्रांसलेट करके दूंगी ठीक है विलियामा मानखो जोंहा मोजाङै खोनानायसै आब' बुंफिनलाय ए गिदिंदों नामा होनदों आंनि एलबिया नेट स्ल' देखायदों नामा होनदों जोंहा माइसा मानखो आंनो रां दाहार हरथ' आनैसो बिबारि सना आयु हाबाब माथो होनबावनो आं नोंखौ दा मा जादों रां बिथ'लायनाय दाहार माबा प्रब्लेम जादों एंगल कुछ तो लिखिए प्यारी बहन जी नाब्ले सना मा खिजायानो गौथम दालि आलु बिलाहि लागाय लथाय रुदों ओमफ्राय बिलाहिजों बुटजों एवदों नोंहालाय मा ओंख्रि जाखो आंनि सनाया मा होनखो आं कमेन्ट लिरला आब' अन थागोन जागोन दे थगायनासो ओंखारलांगोन बे बाराबा आंखौ अन थागोन होननानै जागोन दे गेजेर गेजेर कमेन्ट हरबानो जाबाय ओमफ्राय एसे गिदिंदों आब' आच्छा ओमफ्राय आपका असली नाम क्या है मेरा असली नाम चैनल पे क्या है वही है एंगल जी वाइटिया जोंहा मानखो सम कमेन्ट हरगोन अके वाइटि आगै ओमफ्राय गौथमा मानखो जोंहा नाब्ले सना लाइक नांगौना नाङा लाइकखौ खि नाङा जायो आरो होबानो लाबाय आरो हो जोंहा गौथम आदा
আমার মাজত মইনা আহি পাইছে মইনা কি খবৰ চ' থেংক ইউ মোৰ লাইভত জইন হোৱাৰ বাবে চ' থেংক ইউ কি খবৰ মইনা भात खाला नाय वाइथिया मानखो जोंहा थगाया आंहाबो जागोन दे थगायबा नोंनासो फाप नांगोन जों एंगल अ বুলি কৈছে एंगल अ बयलार बेदर डार्लिं सनानो गोथाव दे होबाय दे लाइक जागोन दे MDM इउटुबार आरो लाइक होनायनि थाखाय आरो जइन जानायनि थाखाय स' थेंक इउ ओमफ्राय मयना কি কৈছে ভালে আপোনাৰ কি খবৰ ময়ো ভালে আছো ময়না ভাত পানী খালা নাই কিহেদি খালা एंगल ने क्या बोला आप मेरे से कुछ बोलो मैं आपसे कुछ बोलूंगी हाँ जी खाना पीना हो गया एंगल जी गौतमा मानखो जोंहा हरबाय बे नाब्ले सना जाखांबाय लाइकखौ जोखावबाय लाइकखौ अके स' थेंक इउ साननायफ्रा जाफुंथोंसै गौतम नाब्ला बिराद गोबावनि उनाव फैदों नालाय वाइथिया अके होनदों आरोना मयना কি কৈছে খালুং আপুনি খালে খালু ময়ো খালু दाली आलू चाना हमारे एंगल की कोई से एंगल क्या बोला हाँ अच्छा क्या सब्जी है एंगल जी क्या कर रहा है अभी लेटन बाग्लारि गोजोननाय थाबाय स' थेंक इउ आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय नै ओरैसै लाइक दान स' थेंक इउ जोंहा लाइक दान होनायनि थाखाय लेटन बाग्लारि नोंथां मा खालामदों नोंलाय जाखांबाय नामा बेदर फिसाफोरा एंगल ने क्या बोला पनीर खाया अच्छा पनीर फेवरेट है क्या एंगल जी 6था जाबाय लाइकआ जागोन दे गौथमागै 6थाबाबो 2थाबाबो जायो नो प्रब्लेम जोंहा लेटन बाग्लारिया मानखो नै ओरैसै बावनो हाला मोनबाय आङो नोंखौ ओरैसैनो लागाव लेटन आदा कमेन्ट खालाम लोगोफोर थाबनो फरायख'नो हालाय लायो जाखांबाय लेटन आदा मा ओंख्रि जाखो गोजोननाय थाबाय एयार राइडआव नुजाफैनायनि थाखाय हाय हेलौ मा खरिसे नोंलाय जोंहा लेटन बाग्लारिया मानखो नै ओरैसै लादों आं आरोबावनोबा दे लालाबायबाय था जालाबायबाय था गौतम आगैया मानखो जोंहा नाब्ले सासे ओरैसै नायना हरलाय सनानो आयु नाब्लेब्लेखौलाय मानोथो फसायो जोंहा उइलियाम आगैया मानखो आब' आं एसे लोंग्रोनि आं अन नैनो थागोन मा लोंनो नागिरदों उइलियाम आगै मा बेलाय बोरैबासो नामा जोंहा एमबिया मानखो आमाइसोआ ब्लु हो आनैसो बिबारि आंनि खामेन्ट श' जायाखै ब्लु होबाय आं आमाइसो बेसे खामेन्ट हर नायथार आं नोंखौ आं ओंखाम जानि दे जागोन दे मा ओंख्रि MDM इउटुबार आदा मा ओंख्रि खोन्थालांदो दे वाइटि मोन नामा बावबायमोन नामा ओमफ्राय जोंहा माबाया मानखो एंगल ने क्या बोला सिल्वर प्ले बटन कितना होना में मिलता है बताओ दो वो तो 100 सब होना चाहिए अभी तो होगा ना आपका हो गया एंगल जी बिबाय मा खबर मोजां बिबोनां सना एयार राइडआव बिबोनां सना मोजां नोंहालाय मा खबर जोंहा माबाया मा होनखो लेटन बाग्लारिया नै ओरैसै आथिं थोंब्रै लाना बेदर लाबोदों आंनोसै होखारजागोन नों एलबिनिफ्राय सोरजोंबा गौतमा जोंहा मा होनखो नाङालै आं नोंनि माराम खानाय बुलुखौ नाब्लेनो दे होखायाबो आं नोंनो जोंहा लेटना मानखो नै ओरैसै यार फंबाय लानोसैलां जियानो जाथोंसै बिबारिखौनो दे ओंख्रै होनदों आरो दालि ओंख्रै आच्छा दालिल'थार नामा ओमफ्राय जोंहा उइलियामा मानखो जौ लोंनि आब' र'ना अन आयु हाबाब जोंहा मेबिया मानखो आमाइसो आंनो रां दाहार हरथ' आनैसो बिबारि सनानै आयु जि गोबावनि उनाव मा खोनाथावै ना माबाफोरखौ होनो रावफोरखौ होनो गोसोफ्रानो सुग्रेम मोनलायथारो आमाइसो माथो
एंगल ने क्या बोला? सो है, सो नहीं रे। वन मिलियन हो जाता तो आता 1 मिलियन 2 मिलियन लेथ'ना जोंहा मानखो नै ओरैसो MMB साल्थेसो बैखोनो लानोसो आं ओमफ्राय आरबि आगै फैदों जोंहा हाय होनदों आरो ना हाय आरबि आगै स' थेंक इउ आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय ओमफ्राय गोजोननाय थाबाय मा खबर मा ओंख्रि जाना फैखो एंगल ने क्या बोला 100 हो गया 100 कुछ भी नहीं है लाइक डान थेंक इउ जोंहा लाइक होनायनि थाखाय आरबि आगै एंगल ने क्या बोला कितना में मिलता है जो बताओ आपका अभी 100 हो गया इतना बड़ा सपना दिख रहा है आरबिया मानखो जोंहा बिबारिया आंनिसो रावबो मोनालै लोगोफोरनो आयु हाबाब ओमफ्राय लेथन बाग्लारिया मानखो जोंहा नै ओरैसो इयार फंबाय आंहा गथ' दंनो बालनो दंथ' आरो एंगल बाय अके बाय एंगल जी ओमफ्राय गौथुमा मानखो दानिया नाब्लिया आंखौ बायबाय दा बावाखै आङो रुक जाती हूँ थोड़ी देर अच्छा ओके एंगल बहन जी ओके कौन है कमेंट करिए क्या हुआ एंगल जी अभी 101 हुआ है अभी सिल्वर बटन का वो सपना दिख रहा है एंगल प्यारी बहन जी नेट काम चल रहा है अच्छा ठीक है एंगल बहन जी कोई बात नहीं है जोंहा नेहा बसुमतारी अफिसियेल फैदों हाय गाइसमोन आइथिसोर आंखौ रायदावग्रो आरोना नेहा फाग्लिया अब्लाबो गोजोननाय थाबाय नेहा आंनि एलबियाव जइन जानायनि थाखाय जाखांबाय नामा ओमफ्राय आरो आयु हु जालायथारो आरोना ओमफ्राय गौथुमा मानखो थोर बिबारिया बेखा मादै बिजामादै मोननिसै देग्लाय बैसागुआवनो नोंनि फिसाजोखौ लायनाया दा आङो ना नाब्ला गौथम एयार सना खिफि हंला होनदों जोंहा नेहाया एयारा सिन्था जादोंहाय मालाय उइलियाम आगै दे आब' मा कमेन्ट लिरनांगौ आं रेडिनो दे नों मा लिरो आं फरायनो रेडिब्रा आगै माथो ओमफ्राय जोंहा एंगल ने क्या बोला मैं सुंदर हूँ ना हाँ एंगल जी बहुत क्यूट है सो क्यूट मोस्ट मोर ब्यूटीफुल ओके जेदिया मानखो जोंहा लागाव खबरबो गैला दे अकेनो जाला नङा जों दुगा मारियोथ' उइलियामा मानखो जोंहा अके होनदों आरोना आगैया आरो बे प्रडाक्सन आगैया मानखो सना सोरनि कल फैबाय दं आं थानायावलाय लोगोफ्रा हरलाबायो बिदिनो एलबि होनाय नुबा डिस्टार्ब खालामजानो लुबैयो आरो इन्टारेस्टनि जेबो नङा दे एंगल ने क्या बोला एक वीडियो लगाओ मेरी कहाँ पे मेरे वीडियो वॉच भी करके नहीं देता है एंगल बहन जी आप और मेरे एलबी में आके डायलॉग देता है ना उइलियाम आगै मा जाखो सोरनि थाखाय आरबिया मा होनखो जोंहा नेहा कल हरलाय होनदों आरो बा दे लायराय दे लेथन बाग्लारिया मा होनखो जोंहा नै ओरैसै नेहा दालिं बिबारिखौनो लानो सालां जालायथारो आरोना अन होनदों आरोना जोंहा वाइटिया दाबो गेलेखाङा आरोना एंगल हंस रहा है एंगल हंसोमत वीडियो थोड़ा कभी वॉच करके दीजिए नेहाया जोंहा मा होनखो लेथन भिडिअ नाय माबार आंनि बिनानाव नोंनि बिनानावनि भिडिअ हगारदों आं ओरैसै लेथननि बिनानाव नङा बियो बुरैसो नेहा भिडिअ नायनानै हो माबार नुवाखै नामा नों कमेन्टफोरखौ उइलियाम आगै अके 100% होनदों आरोना स' थेंक इउ उइलियाम आगै गोजोननाय थाबाय ओमफ्राय वाइटि आगै अन होनदों आरोना स' थेंक इउ एंगल थेंक इउ बोला है हाँ सो क्यूट बोलने थैंक यू बोला है ना एंगल
वाइटिया जोंहा अन होनदों उइलियामा फुल हरबाय नै सोरनो हरखो माथो नामबो गैया वाइटिया अन ओमफ्राय गौतमा मानखो हालालां नाब्लेजों मानो एंगोल अके वाइटिया अन होनदों आरो ना ओमफ्राय आरबि नाम्बार गैयाना होनदों आरो नेहाया गैयासो जागोन ना नाब्लेया बिजामादै मोननोसै मोनबाबो माथो बाल जेबो नङा जोंहा जेदि बिथाङा मानखो आंखौ बिदिसो बुंलायदों ना दे आंनि फनखौबा हमलायानो बेस्थ' एसे नोंथां क्या बोला मजाक कर रही हो अच्छा मालूम है रे बहन जी हम भी मजाक बहुत कर लेता है सभी से गौतमा गैया मानखो नेहा नाब्ले होनहरबाय आरो ना बे गौतमा बयखौबो नाब्ले नुब्ला होनथारो आरो ना उइलियाम ब्लगा मानखो जोंहा लागना हो होनदों आरो लागायना हो होनखोना बानलुबो गैला आनै सना थाबैनो हरथारदो दे हामायसोलाय डाइलगसो मारि फैखो ना मासिम गेलेगोन हाबनो रां मोनो नामा वाइटि ओमफ्राय जोंहा आरबिया आगैया मानखो आं हरनि र' निहा होनदों आरो दंखायोदां एंगल ने क्या बोला है एंगल हम भी बहुत मजा कर लेता है सभी से जोंहा आंनि मा गोसो आगै फैदों आरो ना मा खबर मोजां आगै नोंहालाय मा खबर स' थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आंनि गोसो जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो जोंहा निहाया मानखो ओइ बिबारि आं दहाय फुङावनो नायखादों नोंनिखौ अबेहाय माथो खामेन्टबो गैया माबो गैया थगायसुलि नाय माबार लेथना मानखो जोंहा नेहा दार्लिं आं नोंनि भिडिअखौ नायखाबाय ब्रा सना दा बाराबा दोनखारनोसैसो आं नोंखौ नेहा ओरैसै साबैसे हिनजाव नांगौ बे लेथन बाग्लारिनो मैसेज बाद में जा रही है ओके ओके एंगल जी कोई बात नहीं है आरबि हर होनदों जोंहा नेहाया ओमफ्राय जोंहा आरबि आगैया मानखो गैया जायो नेहा दाख्लै बोरैथो खालामखो होनदों आरो मा खालामखो मा खालामलायदों गौतमा जोंहा मानखो नाब्ले थाब फरायदोंथ' खामेन्टआनो नै जोबसिगोनसो एंगल ने क्या बोला जल्दी पढ़ो हाँ पढ़ रही हूँ एंगल जी स्लोली ओके थोड़ा तो वेट करना पड़ेगा ना एंगल बहन जी जेदिया मानखो जोंहा आंनि खामेन्टखौ फरायखाया देनो गैयानो गावनि खामेन्टआनो श' जाफैयाखै ब्लु गोनां र' गौतमा मानखो आं थांसै दे नाब्लेसना र'ना दसे मानो दसेनो थांनो लुबैयो दा सोरनावबा थांनो गोनां दं थां दे होमबालाय टाइम जाबायब्ला जोंहा लेथ' नादाया मानखो नेहा सना ओरैसै माब्रै दं होनदों आरो नेहाया मानखो आरबि नों एमजे आर सो नामा नोंसोर होनदो एंगल ओके अब पक्का भाई ओके एंगल जी ओके भाई बोला है ना कमेंट बिल्कुल भी मत करना एंगल बहन जी नहीं तो उइलियाम ब्लग नेहा नों आंजों मानो लोगो जायानो आयौ एंगल बे हारसासो एंगला हारसासो हिन्दी लानायखौ खोनायाखै नोङो बर' नङाथ' बि उइलियाम आगै जेदिया जोंहा मानखो लागाव मैथा जेंगाव माथो आसलानो दंलाय MMBO खन्दा आसला दे नोंसोरल' आसोलफोरनो दासो नुसनदों नोङो अबेहाय थानायमोन मेगनालाय उइलियाम अन होनदों आरो ना ओमफ्राय आमायसा जोंहा मानखो बे लेथन ब्रनावबो बिथ'दोंमोन आं नाथाय लेथन ब्रआ सेंग्राफोरनो हरथ'नाय नेम गैयानो बाला जा सिफिराखा लेथन ब्रआ लेथना नोगोर सिखुद्राखा आमायसो ओमफ्राय उइलियाम अन होनदों आरो ना जोंहा नेहाया मानखो गौतम भिडिअ नायो होनदों आरो गौतमा भिडिअ नायो आरो आंनिखौथ' मुंबो मोनसेबो नाया गौतम नाब्लाया उइलियाम आगै अन होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा लेथना मानखो आंहा बैनाय गौतम फैदों माथोलाय ओरैसै होनदों आरो ना ओमफ्राय मालानिफ्राय बैनाय जालायखो उइलियाम आगै अन गोजोननाय थाबाय उइलियाम आगै अन थानायनि थाखाय ओमफ्राय गौतलै आं नाब्लेनो मा जादों खोन्था दे एलबिफ्राव खोन्थाब्ला एसे रेजें जायो नङाबा उदै सिङावनो थाबाथाय बेरो जोंहा आरबि प्रडाक्सन आगैया मानखो नेहा हरनांगौ ना हरनाङा होनदों आरो जेदिया जोंहा मानखो ओइ सोरलै बे दोनखारग्राया
सावलायनो सौलायनो होनदों आरो वाइटिया अन होनदों गेलेखाङा दाबो MMB नै लगनबो होनदों आरो लागन हो होनदों आरो लेथना वाइटि अन होनबोदों गौतमा बेसे नांगौलै MMB आदै होनदों दे दंबा हरलायलाय उनाव मोनफिनगोनखौलाय आंना मा मिसाखौ होनो गुगोल पे प्रब्लेम जाना दं आङो दिनैसो थांदोंमोन आमाइसो जायाखैनो वाइटि अन होनदों आना गौतमा नायालां गाला गालिनो नोंलाय खोब सिदा नामा नोंना नों गेबेंथार नामा होमबा गुबुन गेबेंथार नामा गौतम लादो बाल MMB साल्थेसो बिबारिखौनो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गौतमा र' नों गोमै गाला होनहरदों वाइटिया जोंहा मा होनखो सोर गेलेनो फै BGMI रोङाहाय आङो थोर खोन्थाजाया होनदों जोंहा माबाया गौतमा ओमफ्राय MDM आदाया मानखो जोंहा नेहा बसुमतारी अफिसियेल मा खबर होनदों 10K ना होनदों आरो बा गौतमा वाइटिया 1 AM सिम गेलेगोन आब'नो दे गेले रां मोनो ना मोना ना ओरैनो टाइम पाससो 20K नांगौ होनलायथारदों जोंहा गौतमाबा ओमफ्राय जोंहा लेथना मानखो नै ओरैसै बिबारि जियानो जा आंहा बैनायखासो गौतमा ए दे आब'आ माहाय दंनो आङो बाहेरायावसो दं विलियाम आगै अन होनदों आरोना विलियाम आगैया स' थेंक इउ कालिफोरनि भिडिअखौ नायजायानो हाब इसोर नाय नोङो सनिया कुइननिखौनो सनिया कुइनखौ मोजां मोनो ना नोङो गौतम विलियाम अन होनदों आरोना ओमफ्राय लेथना मानखो लागना होखा ओरैसै बिबारि आमाइसा मानखो जेदि ब्र बे बिबारि आनैसो सनानाव रां दाहार बिनोसो फैदों मोनलां गैयासो बुंगारबाय माथो नैनो नांगौबाल' फैखे ना नाङाबाथ' फैखाया दाखालिलाय आङो माबा माबि एसे हेल्प बिदोंमोनला बोरो नोंहालाय आंनिफ्राय सिन्था खालामनाङा होनलायलायनाया आमाइसो सानखाथारदां जुबान गैथारा जुबान जुथा होननानै आमाइसो नोंखौबो गाज्रि मोननाङा दे विलियाम अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा ओरैनोसो आब'नो ए ओरैनोखौलाय मानोथो एफा मेगन मोदै खालामलायनानै गेलेनांगौ जाखो विलियाम अन ओमफ्राय जोंहा MDM अन होनदों आरोना ओमफ्राय विलियाम अन ओमफ्राय गौतमा मानखो गुमै 7 हप्ता जाबाय आइफन लाबाय बा पार्टि होदो होमबा गौतम लेथना नै ओरैसो बिबारिखौनो लादोब्रा MMB साल्थेसो प्लिज लादो आंनि फसनखा ओरैसो नायदो नोंनि फसनबालाय बहा जानो आमाइसोनिबो फसन जानांगोन ना आमाइसो मालाय आमाइसोआ महर गोसाखौसो नागिरथारो जोंहा जेदिया लांदां खोन्थालाय नै जोंहा जेदिमिया दा मा खबर गोजोननाय थाबाय दे आंनि लियाव फैनायनि थाखाय रोजा साबायखर जासिहरबाय आं जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो लेथन ब्र होनना मिनिहरदों नै लेथन बिथां होनोना नोंथां होनोमोनलाय बावलायलांबायसो आं मा ओंख्रि जाना फैखो आदा जेदिमिया ओमफ्राय गौतमा जोंहा मा होनखो नाब्ले आं बांदो MB साल्थेसो लामादो प्लिज जालायथारो बिनानावफोर दंबा हरनो हाया बिनानावफोर दंबा बिनानाव दंना नोंना एयार हस्टेस मावलायलायनाय लेथन बाग्लारि बेखौनो हरनो हाया समायसो गारगोन गोजौ गिदिर गुफुरनो लेथन बाग्लारि गौतमा जोंहा मा होनखो बुरिफोरनि भिडिअखौ आं नाया आदसा एसाबाथै नासोमोन गोथाव LB फ्रावबो बावलागाव होननाय मिनिफैबाय गोजोननाय थाबाय जोंहा जानथा अफिसियेल गुमै स' थेंकिउ MMB साल्थेसो होनो MMBया खारबाय दहायनो लेथन ब्र थुलुनि आनैसोनाव दंहैयो बे थुलुनिनाव बेनाव थायाबा गोसोआ सोरांखाथारा आमाइसोना ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया मा होनखो जेरिमिया मोजां माजों सोलाखो दिनैलाय होनदों आरो मा सोला बेलाय जेरिमिया दा माजों जाखो मा रागा जोंबाय बुरिनि भिडिअ नाया होननायखाय
बिया मानखो दाहार बिनो फैनायाव दुखु मोनलां नांसिगोन थांसैलांनो नै रमिया मानखो मालाबा खारखायो दा आं थांसै दे जागोन दे जागोन MDM इउटुबार आदा ओमफ्राय बे नाब्लेया नेटानो गैयाना आंगाया होनखो थस्ला नामा बे गौथुमालाय खानाय बावब्लासो खारनाय खावब्लासो होनलायबावबाय आरोना ओमफ्राय जेरिया जोंहा गाबोन 7:30 आंनि LBआव फैयाबा जाना लाखादो नोंसोर नुगोन र' गासैखौबो इनभाइट खालामहरखा ओमफ्राय जोंहा डिउटि गैया ओमफ्राय नोंहा गाबोन सानदेआव एनारा मा नेट दं नामा एनार दसे थाब्ला मोजां जागौमोन एनार सना वाइटिया मा गल गल होनदों आरो आंना ना सोरना लेथना जोंहा मानखो एयार राइडआव खोनासंना नों मानो बुजिया MMB सालथेनो जइन खालामना होदोंब्रा आं बिबारिखौनो आच्छा ओमफ्राय जोंहा MDया आदाया मानखो बाय जागोन दे गुड नाइट सुइदिम टेक केयार सि इउ टुमरू MDM आदा बाय दे नाब्ले ना जुलाफि सावबाय दंनो गिदिंदों आरो माथो मोजां खामानि फैगासिनो माथो आंनावलाय ओमफ्राय जोंहा जानथा अफिसियेल गुमिया मानखो मा ओंख्रि जाखो बिबोनां गावथां लिरबायहाय दानाबा आंखौ गावथां आलि दालु रुनाय माबा माबि मिक्स खालामनाय ओमफ्राय बिलाहि बुट जोंहा वाइटिया मानखो 5 मिनिट्स थाहैगोन JMB होनदों आरो जेदिनावबो थानानै हो लोगोफोर गामोन दे बेबा बयनावबो थायो बेसेरा क'क्राझारनि आगोमा सिगोमा आन्दायलाबायनानै थानाय ओमफ्राय वाइटिया अन होनदों आरोना ओमफ्राय बाग्लारिया जोंहा नै ओरैसे बिबारि दसे इन्जय खालामबाय आं गाज्रि दा मोनसै आं लानो एसेनो जाय गाज्रि मोनाहाय आं धेमालि जेसां खालामो मोजांसो मोनो आं ओमफ्राय जोंहा दीपक प्रधान हेलो दीपक प्रधान जी सो थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में ज्वाइन होने के लिए सो थैंक यू कैसे हो दीपक प्रधान जी कहाँ से हो सपोर्ट नहीं तो सपोर्ट करिए मैं भी आपको रिटर्न दूंगी हाँ 1 सब है हाँ दीपक प्रधान जी आप पहले मुझे सब करिए मैं आपको नेक्स्ट सब करूंगी अब ज्वाइन होना पड़ेगा पहले होगा ना नहीं होगा दीपक प्रधान जी कहाँ से हो दीपक जी गौथमा आगैया मानखो जोंहा आयु एडभान्स बैसागुनि जि जुलाफि सावबाय नाब्लेया गिदिंदों आरो वाइटिया मानखो आंनावबा 2 मिनिट थायो बे जेदियानो नंमारगौ आरो जेदि नंगौ ना खारबाय जेदियाबो सिख्लाफोरनावसो नागिरनानै थाङोहाय वाइटि मिथिबाय आलु दालु ना दालि आलु ब्रा होनो गोथावहाय दासै मोजां जाबाय नाब्ले दे रुम सिङाव थाबा नेटनि प्रब्लेम देखायोहाय गौथुमनाब्ला माथो होनबावनो आरो सोर दं खामेन्ट खालामदो दे बारा गोबाव गैला ओमफ्राय जोंहा जेदिया मानखो लागाव मैथा जेंगाव आंहा आन्दायला बायनाय सोबाव दे जागोन आन्दायलाबायनायखायनोथ' नोङो हिन्जाव सिख्लाफोरनि LBआव बांसिन थायो आरो सियेथि बिदि होनदों होनना खारनाङा दे आंनिफ्राय नङाबा हले दा जावख्लाफोर जागोनबो मेनाव जोंहा गौथुमा मानखो आं दानि सोरनाव लोगो माना नोनबा नामब्ले आं रानि सोरनाव लोगो मोननायमोनबा नाब्लेनो सोरखौ बुजियासां मा लिरदों गौथमा
YT अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा उइलियाम होननानै एसे बोरैबा मोनलायलाङो आं उइलियाम आगैया जोंहा आंनि कमेन्ट हाबफैयाखै नामानो मानो हाबफैयाखै नों हरनाय नुनायखौनो फरायगासिनो आङो लुगैदों आङो ना जायाखै फ्लु जाबाय दे ओमफ्राय जोंहा गौथमा मा होनखो दे नाब्ले दुगै स्ल' खनलाय होनदों आरो मा लिरो बुजियाखै आङो थख' लिरब्रा गौथमाखै जोंहा बि बार्थडे फैदों आरोना आं कमेन्ट मालां मानो खालाम दे बि बार्थडे लोगो दंना गैया आंजोंलाय ओइ माबासो थांफ्लांलाय लांबाय ए साब नांगौ नामा खिथा साब नांगौबा हरगोन आं ओमफ्राय साब खालामदो दे ओमफ्राय जोंहा दुखिया मबाइल इउटुबार फैदों बोरै जाखो खबरा दुखिया दा नोंहा बोरै जाखो गुगोल एडसेन्सफ्रा बोरै जाखो जादोंना जायाखै गोजोननाय थाबाय दुखुनि गेजेरजों आंनि एलियाव नुजाफैनायनि थाखाय दुखि नोंथां YT अन होनदों आरोना उइलियाम आगैयाबो अन सानैखौबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय ओमफ्राय जोंहा बिबारदैया बे बिबारि फाग्लि खदाल बुरिसोबानो बे बिबारि फाग्लिया खदाल बुरिसोबानो बे जोमाव फाग्ला जाखागोन बियो माबा लाव साइज थाइबें साइजआ बिबारदै गोजोननाय थाबाय दे स' थेंक इउ फैनायनि थाखाय दंब्ला मेन आइडिफोरजों फैनानै दाउ फै आइडिफोरजों दाउ फाग्ला नांदेरनाय जेदिया मानखो जोंहा बन्दे मातरम सुजुलां सुसुलां नों आंखौ गारना दागालां आयु बिबारि मासि मिलायना होनो रोंखो बे जेदि आन्दायलाबायग्रायालाय बिदि आन्दायनानै थालाबायग्रा मानसिया रोङो खोमाहाय ओमफ्राय बे YT सासे बेबो रोङो गौथमा मा होनखो जोंहा नोंखौ सोरनि लाइफआव लोगो मोननायमोन होनदों आरोना जानो सोरनियावमोनथाय माबानाव बिबुंथि आबैया फैयाहाय आंनाव एलबियाव खोन्थाना होलाय गौथम नोंखौ इदि बुंदों होननानै दुखिया मा गाबखो खोन्थादो दे गैला जाला आयु हरसाबो जामाला दुखिया दा गैला सेस एथ' खस्थ' हाबनानै थानाय रांफोरा मा जाबावगोन आफा जेबो माबा मोनासै होमबा जेबो लामा मोनथारासै दुखिया दा बिदि गुगोल एडसेन्स माबानाया खेबथामल' चान्स थायोनो माथो दुखिया दा नोंहालाय बोरै जाखो गौथमा मा होनखो जोंहा नाब्ले नोंखौ सल' खननो होदों मा सल'खौ जोंहा जान्थाव फिसिला मिनिनानै बि बार्थडे होनबाय आरोना सोर बियो बि बार्थडे जान्था गुमै खोन्थाहरलाय अननानै औ जामारला आयु सि थोथस बोरैबा मोनबाय दे दुखिया दा इमान खस्थ' खालामनानै भिडिअ आपल'ड खालामनायफ्रा आरजिनायफ्रा गैलालै होनबाय आरोना गैयालै आयो अन्थाव बाथौनो दुखिया दाया जोंहा सोर सफैनो हादों MST चैनल TV हाय लाइक डन सो थैंक यू MST चैनल TV मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए सो थैंक यू कैसे हो कहाँ से हो ज्वाइन कर दिया है दीदी ओके मैं भी आपको रिटर्न कर रही हूँ ओके बाद में वीडियो वॉच करके दीजिए ठीक है लेकिन झूठ मत बोलना ठीक है सपोर्ट किया तो सपोर्ट किया नहीं किया तो नहीं किया वो कल का बंदा ही है ना आप क्या नाम था नहीं है अलग है फेस तो सेम लग रहा है सो थैंक यू सपोर्ट करने के लिए मैं भी आपको सपोर्ट किया है YT अन होनदों आरोना स' थेंक इउ आगै अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बिबादिया मा होनखो जोमावखौ गोसो थोनायखाय जोमावखौल' सानखायो नामा नोङो होदोलै बिखुं गेजेराव दुनबान नोंखागौ आरो नोंलाय ना नङा प्रफाइलाबो सोर सिनायहां सिनायाहां ओमफ्राय जोंहा गौथमा गैया मा होनखो आंखौसै
नोंखौसो नेना दंमोन आं नाब्लेनो नंगौ आरो हसाना मिसासै जान्था फाग्लाया मानखो जोंहा बेबा सोर आं सिनायला जालायथारो आरोना जोंहा गुमैयाबो बिहार से है दीदी अच्छा सो थैंक यू बिहार से ज्वाइन होने के लिए किसी से ज्वाइन होना है तो ज्वाइन हो सकता है आपको रिटर्न टू रिटर्न मिलेगा MST चैनल जी और ब्लू चाहिए तो बोलिए आपके लिए सब न्यू है शायद हम ऑन नहीं करता हूँ दीदी अच्छा ऐसी बात है राजपूत जवान के पाके होता है दीदी अच्छा अच्छा ठीक है बिहार बोले तो मालूम होता है लेकिन गया नहीं एक बार भी लेकिन दूसरा जगह गाँव का नाम बोले तो मालूम नहीं होता वैसे भी कोई बात नहीं है सभी इंसान है ना जोंहा गौथुमागाया मानखो जाला मावला नायना साब दा खालामलै नाब्लेनो जानला मोनला नायालाबानो साब दा खालाम होनदों आरोना आंना गोसोआनो मानिया गौथुमागैना सोरबा सापर्ट खालामबाय होनबाथाय खालामबाय बिदि आरोना खाना हो गया है दीदी हाँ जी हो गया आपका हो गया पक्का सब किया कि नहीं किया MST चैनल जी मेरा मोनो चैनल है ना पहले ज्वाइन कर नहीं सकता है ठीक है इसलिए आप पहले ज्वाइन करना पड़ेगा आपको विश्वास करके मैं आपको सब किया है मैं आंखौ सोरबा आयु हाबाब जे दिनाव बिहर जे दिनाव वाइटि ओमफ्राय जोंहा रनजित ब्लग फैदों आरोना हेल' आब' हेल' आगै रनजित मा खबर गोजोननाय थाबाय आरो लाइक होनायनि थाखाय साबायखर जासिहरनाय थाबाय आरो आंनि एलबियाव दसे सम फैनायनि थाखाय स' थेंक इउ जोङो रनजित आगै मा ओंख्रि जाखो ओमफ्राय जोंहा गौथुमागाया मानखो आयु नाब्लेया आंनो ब्लुखौनो होमारासै गाहानो नांला होनदों साला नाङा होना लानानै ब्लु हो दे आब' होनदों आरो अके होनि दे नांथ'ला दे नाब्ले ब्लु होनब्रा मा ब्लु बेलाय गोथौ बोरै खोनाय मानसिना हाथाय दंना गैया नोंना गेजेराव हाथाय गैया नामा कमेंट करिए सभी सपोर्ट करिए जो लोग नया है मेरे एलबी पे आकर कमेंट करिए ताकि मैं रिटार्न दे सकूं नै नेहा नोङो थगायदों ना मादों अन जाफैलायदों जोंहा थेफा गोरान कार्टुन फैदों आरोना हाय थेफा गोरान आगै दिनै माथो मोजां कमेन्ट हरदोंलाय स' थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेफा गोरान लाइक होस्रादो दे नेहा माहाय थांनायमोन नोंलाय सोंबानो मिथिगोन आं मानसि थोनहरखादोंना नायनो नाब्लेया माराम खानायखाय हराखैनो आदसा गावनो होनबाय आरो आंनि ब्लुआ माराम खानाय होननानै ओमफ्राय बिबारदैया मानखो आं थांसै नामा बिबारि सना र' मानो थांनो जोंहा भबेन बसुमतारी फैदों आरोना हेल' गुड इभिनिं अस्सलाम आलैकुम वालेकुम सालाम दिपाली भबेन बसुमतारी स' थेंक इउ मा खबर जोंहा थेफा गोराना होबाय होनदों आरोना अके स' थेंक इउ होनायनि थाखाय मा होखो थेफा गोरान गौथ' मा जाखो खबर लाथारला माथो होनदों नेहाया जोंहा ओमफ्राय जोंहा खबर ला गौथम खबर लालाय नोंखौथ' लाबावसो आंखौथ' लाथारा गौथमा बिराद दुगा माराखा बाला फिलिंलांलानो ओमफ्राय आरबिया मा होनखो जोंहा हाय सना आं नेहाजों रायलायदोंमोन नंमारगौ आरो नेहा ओंखायनोसो गैयामोन सानैबो गायब ओमफ्राय समान फैबायबो मा रायलायखो जोंहा प्रमद आगै फैदों नारजि हारि बिबारि आगै दान होनदों आरो स' थेंक इउ आगै लाइक दान होनायनि थाखाय स' थेंक इउ गोजोननाय थाबाय आरो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ मा खबर मा ओंख्रि जाना फैखो बिब'नि एलबियावलाय नार्जारि प्रमद गौथमा मानखो जोंहा नाब्ले बेसे साफार सेट नांगौ बुंलायनो हरनोबा हर ओमफ्राय आंखौ बिदि सोंलायलायबालाय आंनो बोरै 500 नांगौ होनबा नों 500 हरगोन आरो
नोंनि गोसो आरो बेसेबां हरनो हायो हरबानो जाबाय आरो देनां नोंनियावबो नांखागोन ना आं हरफिननो हागोन देनां ओमफ्राय नोंना जायोब्ला जौगाथों अफिसियेल फैदों जोंहा आइला बुरिफोर होनदों आरोना स' थेंक इउ जौगाथों आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ जाखांबाय नामा जोंहा जौगाथों मा खालामदों बिबादिया जोंहा मा होनखो ओइ थेबा थाबथाबाय थाखो बे गोदोलाय ओइ थेफा ब्र नों आंनि लाइभआव मानो फैलाथाय होनदों आरो नोंबा सोर ना थेफा आगै अके होनदों जोंहा थेफा गोराना लाइक होबाय होनदों आरोना जागोन दे आयु नेहा गालि नांगौ र' होनदों आरो दे हरोबा हरदो गथ'मागै आंबो दे नोंखौ अनफिन हरगोन आरो बिया जोंहा मा होनखो सानैबो दसे गोमादोंमोन सनानो गोमाखादों ओमफ्राय सानैबो समान सफैबाय आरोना जेबो नङा दे ओमफ्राय फैफिननायनि थाखाय गोजोननाय थाबाय जानथा गुमिया मा होनखो जाव आंनि कामेन्ट नायासै थांसै आंनो र' गुमै र' नायगोन गैखाया माथो गुमै फरायबोखाजोबखानाय दे एबारनिफ्राय मोजां फरायगोन दे फरायदों गुमै बिबादैया मा होनखो बिबादै नङाबा मादैसो आयौ बिमादैसो आंहा बारदैसो फरायगासिनो आदसा मेगना जामालाहाय आंना ए खुसियाजों माजों प्रमद नार्जारि ओमफ्राय मा ओंखाम जाखांखो होनदों आरो मा ओंखाम जाखांखो ओंखामाथ' जाबाय जानायालाय आलु दालि ओमफ्राय माबा माबि मिक्स खालामनानै रुदों ओमफ्राय बिलाहिजों बुटजों एवदों भबेन ओमफ्राय नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखो गौथमा हायोरा होनदों आरो हायोबालाय हायोसै आरो माथो जोंहा सन्जिता मानखो हाय लोगोफोर दे सापर्ट हरदो बिदि होनबाथाय रावबो खालामलायनो नागिरा रन्जितागै नोङो नामखौनो मेनसन खालाम नोंनि थाखाय सोर गोदान आरोना ओमफ्राय जोंहा नेहाया मानखो गौथम दाबो मालाय सिख्लाफोरखौल' नायसनो दाना आंखौ बुरिखाय नायसनला बिदिथ' नंद्राया नेहा आंखौबो नायसना माथो होनबावनो लाबायसो आंनो मा लाबोखो आयु मा जाखो जौगाथों बिदि जायो आरो मादैया नाम सोलायनाय नामा होनदों आरो मादैया नाम सोलायनाय माने आइदिसोहाय बियो थेफागै जोमावसोदांहाय जोमाव बायदिसो मोनदां बेसो आंनि एलबियाव आइदि लानानै एदाव फैबाय थायो वाइटि अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गौथमा मानखो आयु सना आंखौ बिजामादै लिंखानायानो बावबाय नामा निहा होनदों आरो देरबाय बेना फिसाजोआ दद्रेदेनो देरबोगासिनो नांमारगौ दा नांगौमोनथ' आरो गौथम मानि दावरावाथ' मा होनबावनो फिलिपआ दा गोजोननाय थाबाय दे आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर फिलिप नार्जारि दुखियायो गाबबाय थाबाय बाथ्रालाय अन्थाव बाथावनो जानाय मोनबा मोजां जागौमोन दे बे मोनसे चेनेलखौनो मोजां ट्राइ खालामफिनदो आदा दुखिया मादै फाग्लि मादैसो होनदों आरो बिया मादैसोथ' आरो आंहासो नायस्लिंदों ओमफ्राय गौथमा मानखो नाब्ले आं नेहानाव गोरजिया थाहैनोसै दे थाहैबानो जाबाय गोरजा थाहैनानै नेहाजोंसो लाइन मारियाबानो जाबाय सिमां नार्जारि फैदों जोंहा लाइक दान स' थेंक इउ सिमां नार्जारि आगै आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय स' थेंक इउ गोजोननाय थाबाय मा खबर बहानि जाखोमोनथाय आगैया ओमफ्राय दुखिया आगै दे दुखिया आगै गाबाब्लाबो उफाय गैलाना दुखु मोनोना ओमफ्राय सिमां नार्जारि वाव होनदों आरोना जोंहा ओमफ्राय बबेना मा होनखो आंलाय दिनै फैसा मोनलायबाय नानै मोसै बिरियानि जालायबाय आंनो दे जा
जोंहा लाइक दानबायबाय आयु फिलिप बिदिसो आरोना नोङो दसेनो जागोन दे जोंहा आब' मोजां ना मोजां रनजित आगै मोजां ओमफ्राय प्रमदआ अन होनदों ओमफ्राय फिलिपआ जोंहा मा थेफा थेफि बेलाय नावानो बेना थेफा खारथुनबा थेफा गोरान खारथुन गावनो लाबाय नालाय होनगोनथ' आरो बयबो गावनो जेबो गाज्रि मोना ओमफ्राय नेहाया जोंहा मानखो है गौतम गाज्रिया नाङाहाय आंनोनो धन सम्पति लब जानानै नुनानैसो थांनो नागिरदों बियो फिसाजो सासे नुनायखाय नेहा बिफद दंहाय ओमफ्राय जोंहा जानथाया मानखो जौगाथों गार्लफ्रेन्डनि फाग्ला आइजें ओंखारनाय होनहरबाय जोंहा हनै बबेना जोंहा मानखो र' मानसे जोंबो अन खामनि आदसा अके जोंहा माबा भुबेन स' गोजोननाय थाबाय जोंहा एनारा अन होनदों आरोना एनार माथो जेबो खामेन्टबो हरा खामेन्ट हरबा मोजां नाङो खामेन्ट हरदे जोंहा वाइटिया बाय आब' जालायबायलाय आरो ओमफ्राय जोंहा बिबादैया मा होनखो गलाघाटनिखायनो गलालै बे फाग्लियानो गलाघाटनि जानांगौमोन नामा होमबा चिरांनि जानांगौमोन फिलिपआ जोंहा मोनखो माथो एमएमबिया गाबगासिनो कल खालामहरदों जल्दिनो कल खालामहरदो जल्दिनो मानो गाबदों बेलाय नेक्स्टआव हरनोसै नाब्लेनो हे आं आसा खालामला आं खालामथारला आङो ओमफ्राय जोंहा एनादा मा होनखो ओरै फैबा अन हरै थांबा अन दुखियादाया मानखो गासैबो सिमांफोरा सेसथार बेथार आयो सिमां जमनाय सिमां लानानै खस्थ' खालामनायफ्रा उफाय गैयाना दुखिया दा मा खालामबावनो दा खालामनो होननानैबो खालामासै मानि थाखाय बिदि जाखो दे फिलिपआ जोंहा मा होनखो बिबारि एमएमबिया नोंखौ गोसोखांना गाबगासिनो गोसोखाङाहाय बियो आंखौ ओरैनोसो डायलग मारि होद एनार ब्र रेनु फिसाय रेनुजों एनारजोंसो आरोना आदसा ओंखायनोसो बिराद एलबियाव थाथाबना होयो बे एनारा जोंहा जानथिया मानखो आंनो दानो 1 इयार्सनि रिसार्ज हरलाय दानो खिन्थागोन आं माखौ खिन्थागोन जानथा खोन्थाहरलाय जोंहा एनारा मानखौ उन्दुनो ओंखारनायफ्राव एलबिनो आयु माने बिदि होनोबालाय गावजों गाव मदद होलायनाय बिदि होनो आरो एनार ओमफ्राय जोंहा फिलिपआ मानखो आं साब खालामजाबाय दै नों खालामनाहै साब खालामना खालामाखै र' आयु खालामाखैथ' आरो फिलिपआ दा नायलाय नोङो फिलिपआ दा 3K जालायलायबाय मालाय 4K जालायनोसै हालाहाय बिराद बिसास गैथारा बियो आंखौ माबाया फिलिपआ थोद बिमादै होनना मिनिहरबाय जोंहा माबाया एनादा ओमफ्राय नेहाया मा होनखो दुखिया मानो गाबबाय थाखो आं दं होनदों आरो नों थाबालाय मा जानो एफा आरजिनाया ओरैनो चेनेला बेखार जाबायना बेना गुगल एडसेन्सआ जायासैनो नेहा एनारा जोंहा मा होनखो नेहा होनना मिनिहरदों नेहा दे लोगो हर होनदों आरो नेहाना मन'सो रन्जित आगै नोंना ब्लुबो दंखायोना साब खालामदो ओमफ्राय लागिले भिडिअखौ उनाव नायनानै कमेन्ट हरबाबो जागोन दे रिटार्न हरखायो जेबो नङा बे थानायफ्रा रिटार्न हरलायखायो रन्जित आगै सासेबो लोगो जायाखै होनबा दाबो नोंसो जाग्रोनांगौमोन फिलिपआ जोंहा मा होनखो ओइ एमएमबि मा बुंदों खोनादोंना एमएमबिया खारबाय गौतमा जोंहा मा होनखो नेहाया आंखौ बिजामादै गनायासै लाजिबायला नाब्लेनो लाजिनाङा दे मोनफिनगोन ना जोंहा दुखिया आदाया मानखो औलै आलु फान्थावनि दखानसो खुलिनोसै आं खम रेटफ्रावनो फानला बायनोसै आंनो आलु फान्थावफ्रानो सेल जासिगोनदां दुखिया आदा ओमफ्राय दिपालिया मा होनखो दं आब' मोजाङानो आब' उरां फारां खौरां बिरबाय लायबायना नेहा आब' होनदों जोंहा ओमफ्राय फिलिपआ बिबारिया मा बुंखोनो गाहाबो आंखौ माबा माबि होनलायलाङो नालाय आहाबो होनलायलाङो बेखौनो गाज्रि मोनदोलाय नोङो
जाथिजों जाथि खुलुमबायलै सालथि अखन्दा होनहरदों जोंहा जेदिया ओमफ्राय दुखिया आदाया मानखो जोंहा गैलालै नेहा बिमा होनना गाबहरबाय नेहाया फुस्लायहराखै मानो ओमफ्राय दुखिया मानखो जोंहा आदाया खुलुमबायलै आं अखन्दा सालथे होनदों आरोना ओमफ्राय जानथाया गुमैया मानखो जाव बिदिसो होनबा बिबारि गावदां मालायनिफ्राय मिजिरलायखो अनसुमै फिथाइ बायदि सोरजों गुमै बिदिनो जायो मालाबा सिरि बुंनो सानब्लाबो बुंनो हाया मा गानोमोनलाय बुंनो सानब्लाबो है सुरखौ रोङासां बावबाय आं जारलालै नेट ब्र होनदों आरो फिलिपा जोंहा ओमफ्राय जोंहा BM फैदों आरो ना BM हेलो सिस्टर हेलो BM सो थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में ज्वाइन होने के लिए थैंक यू सो मच कैसे हो खाना पीना हुआ कि नहीं हुआ जोंहा नेहाया मानखो दुखिया सना नों भिडिअफोरखौ माखौबा होथ'नाङैखौ होफ्लांबायदां होनदों आरोना ओमफ्राय फिलिपा मानखो जोंहा जारलालै एनसि ब्र होनदों आरो बेवहाय बोरैबा मोनदों गोसोफ्रा जौगाखानाय एनारा जोंहा मानखो नेहा बे सनिया कुइननि भिडिअखौ नायनो हाथारला आं आरो नोंहा हगारदोंसो आंहाबो कन्टेन्ट लाबोना हगारनोसो सानदोंमोन एनार नोंनि खामानिखौ नुनानै दहाय गोसोआनो दानियाव जोंहा जेदि आन्दायलाबायनाया मानखो MMB खारदो सालथे बाव माइरं गैला सालथेनो माइरं गैयानो जेदि हेल्पार खालामहर आंनिफ्राय जानानै ओमफ्राय बियो मादैया मानखो जोंहा थांसैलां माबा आंखौ बियो मादैखौनो बियो बारदै मादैसो होनबाय थादों MMB बहा थांखोनो खारबाय ओमफ्राय जोंहा नेहाया मानखो एनार नायनो हायानोथों माथो जि थाब नायखादों नों सनियानि भिडिअ हगारनायखौ नटिफिकेसन मोननाय लोगो लोगो नायबावदोंसो ना एनारा नेहाना मिनि हरलायबावो दुखिया दे मानखो जोंहा होआखै नेहा बिमा होनहरदों आरो ओमफ्राय होआखैबालाय माहाय प्रब्लेम देखायखो आं बुजिनानै मोनासै दुखिया दा फोरमायहरलाय एसे जोंहा जेदिया मानखो ओइ अखन्दा जानथा मा खोनादोंलै आंनो मोजाङानो खोनादों होन ओमफ्राय जोंहा BDM क्या बोला है मैं ठीक हूँ आप खाना खा लिया है क्या सिस्टर हाँ जी मैं भी खा लिया है आलू टोमेटो दाली बॉईल किया है और टोमेटो बूट है ना चना फ्राई किया है नेहाया मानखो आयै बिफा मा जागोन बिदिजों औहाय नेहा माथो खालामबावनो ना आब' अके दे आं अल हरगोन होनदों आरो अल हरगोन आब' अके आं अल हरगोन ओं नों लोगो जाग्रो दुखिया आगै कामेन्ट माबा रनजित आगै कामेन्ट मोनबानो रिटार्न खालामखायो दुखिया जा मानखो गैयालै नेहा बिमा होननानै गाबबायहाय बाथौनो ओमफ्राय जोंहा फिलिपा मानखो नारजिया जोंहा बिबारि सना माइनाव मा जाबावगोन माला रख्रा मोनग्रायाथ' मोनगासिनो आंहा गैयाहाय जोंहा BM ने क्या बोला सबका विकास जो लोग सपोर्ट चाहिए मेरे साथ ज्वाइन करो ठीक है मैं फुल वाचिंग करके बैक कर दूंगी ओके और वो तो सही है BM भाई जी आप पहले ज्वाइन कर नहीं सकते क्या आप पहले ज्वाइन करें तो वो लोग आपको रिटर्न करेगा पक्का बिबारि बाबु बिमा नों बिदिसोना नों ओरैसैनो आयु जेदि दुखु मोनबाय नामा ओमफ्राय नेहाया जोंहा मानखो ओमफ्राय बेवहाय थानाय मानसिफोरा आंखौ बावगारजोब्बाय नामा माथो आं LB होबा रावबो फैला माबाफोर उसुबिदा दं नामा नोंनि LB होनाय नियमा मा ना बुंनां कामेन्ट फैबाबो कामेन्टखौनो फरायनो नागिरा माबा सोरनिबा LBआव थांनानै माबा भिडिअ बोखालाय नायबाय थायोना बेनिखायनो सोरबा एसे बोरैबा मोनो खोमा नेहा फाग्लि आंथ' दाखालि नामा खेबनैसो जाबाय रागा जोंनानै फैदां नोंनि LBनिफ्राय
लोगो हिसाबै खोन्थादों दे नेहा गाज्रि मोननाङा। ओमफ्राय फिलिपआ जोंहा मा होनखो माथो रावबो साब गोदान फैथारानो। माथो खालामनो फैयोखौलाय माथो खालामनो। भबेना जोंहा अके बाय सना दार्लिं आंनि जिउ समफ्ल अके बाय भबेन। ओमफ्राय जोंहा दुखिया आयो दिनै सानसे खालामसै नामा? जोंहा जेदिया मा होनखो आं गैलालै उन्दुनोसो आं नों दा फैदो बिबारि माहाय उन्दुगोनखाय नोङो उन्दुआ नोङो मिथिखायो आं। दुखिया दे आदा गाबनांला जाबाय जोब्बायना माथो खालामनो आरो। जानथा गुमिया मा होनखो जोंहा मा अखन्दा जेदि अमा बुन्दा बोराय एदावदों नोंखौ रावबो जाला मोनामबाय नों बुन्दा बोरायनो हाब्रुनो बुन्दा बोराय मोनामबाय नामा हाब्रुनो। फिलिपआ जोंहा मा होनखो बिमाइनाव नों मा गामि होनदों आरो नोंना मा गामि होनदों। रन्जित आगैया थेफा दे लोगो हरबाय आंनो थेफा आगैया थांबाय नामाथाय। जायखिजाया लोगो जाबाय दे होनबानो जायो लोगो जाबाय दे होनबानो मिन्थियो बेग मोनखायो आरोना थांबाय नामाथाय बियो थेफा आगैया। ओमफ्राय जेदिया मा होनखो जोंहा बे जोला एलबियाव गोदान फैयो बिदि नङा जेदि हामा सापर्ट होनांगौ खोथा बाथ्राफ्राव साला बोरैबासो होननानै होयो। जोंहा नेहाया मा होनखो बिबारि मानसि फैयाबासो मालायनिखौ नायहैला बायो आंनो। आं थांबाथ' माथो मानसि दंमोन ना साब्रै साबा सयानो दंमोन गाहा नायलाबाय थाबाय ओमफ्राय उनाव ओंखारबाय मानसिफ्रा। कमेन्ट फरायाबा माबायाबा मानसि जाबाबो जानायफ्राबो थाङोना नेहा थायाथ' रावबो मोजां मोना कमेन्ट फरायाबा। ओमफ्राय जोंहा दुखिया मा होनखा दे सासेल' नङा बावगारागौ माने गाबफ्लांबाय थागोन आंनो। औ बेथ' नंगौ नंनायालाय बावगारनो माने बोरै बावगारगोन ना नायफ्लांबायबो थागोन ना। ओमफ्राय आरो एलबियाव थांबाथ' नोंखौ सोरबा सिनायनायफ्राथ' दुखि होनाना एन्टि भाइरास एन्टि ब्रह्म बिदि होनोना होमबा गोसोआव एसे खायसेब मोनगोन आरो। जोंहा जेदिया मा होनखो ओइ जानथा अखन्दा नों मोनामसोदों दुगैना मानो फैयाखै होनदों आरो दुगैमाराखै नामा गुमै जानथायालाय जानथा जुन्था एकदम गेद्दा गेद्दि फैथारबाय नामा आंनि एलबियाव। जोंहा फिलिपआ मा होनखो दुखियाया मालाय मोनथारसिगोनसो रांखौ इउटुबनिफ्राय थगायदोंसो नामा बे दुखिया आदायालाय होमबालाय। ओमफ्राय जोंहा फिलिपआ मा होनखो बिबारिबा गामिखौ खोन्थालायानो नोङो बिबारनिखौसो सोंदों दा माबा फिलिप नार्जारि आंना गलाघाट डिस्ट्रिक्टब्रा। गामिनि नाम होनबाथ' मिथिखाया सिनायखाया ओंखायनो गलाघाट डिस्ट्रिक्ट होनो आं नागालेण्ड सिमना बर्डार। जोंहा नेहाया मा होनखो है दुखिया फिफा नों बिबारिखौ लागायो ना मायो आं थांसैहायनो रबाल नेहा दसेल' होथारनोसै आं। नेहा नों होबाथाय आंबो थांनाय नङा बाल जेदिया जोंहा मा होनखो आंना जेब्ला आं लाव अब्ला माबा माबि जाबानो जाबाय आंनि चेनेला ओरैसैनो ओमफ्राय दुखिया आदाया मा होनखो मानो नेहा बिमा सना होनदों आरो बिफाखौनो गारनानै थांसै गावनिखौनो नै ओरैसै आंनाबाथाय नेहा ओमफ्राय जोंहा फिलिपआ नार्जिया मा होनखो दाउलेब लेब जा मोजां फरायथारोनो। सोरो फिलिप आदा आं आदा होनो बायोहाय नोंखौ नार्जारि एखेखाय जोंहा दुखिया आदाया मा होनखो फिलिप बिदि नङालै गैला सेस जाबाय आंहानो हसाना मिसाना फ्रेंकसो खालामफैगासिनो नामा दुखिया आदायालाय। नोङो दाखालि बेसेबां होनदोंमोनलाय 450 ना मा होनदोंमोन ना नोङो 450बाथ' दहाय आं केलकुलेटर मारिना नायदोंमोन आरोना होमबाथ' 33,000नि बारा थाङो दा आदा। आयौ मा खालामनो हायोमोन मा खालामनो हायामोन बे फैसाजों दुखिया दा थोथस जानथा गुमिया मा होनखो जोंहा नोंनो मोनामदों जेदि होनदों आरो मोनामलायबाय था सानैजों। जेदिया जोंहा मा होनखो जेब्ला आं दोननो थिनबासो दोनो मोनगोन दानो दोननो
ओमफ्राय जोंहा फिलिपआ मा होनखो आबौ होन आरो आंखौ आबौ होना आं नारजि होनगोन आं नोंबो नार्जारि आंबो नार्जारि नारजि नारि नारजि होनगोन आं जोंहा आबायाबो माबासो लिरोमोन नारजि नारिसो लिरोमोन वेस्ट बेंगलनि नालाय ओमफ्राय दा नागालेण्डथिं थांनानै नार्जारिसो होनो नारजि नारि होना गलाघाटनि मानसिफ्रा नेहाया जोंहा सोर दं बेहाय महिलाफोरालाय आं दंना आइएम दं आइया एलबि अनारानो दंखायो नेहा आंनो मालाबा माथो सोरनावबा हारसिं थानानै गाजा मारियो माथो नेहा बेखौनो गियो नोङो ओमफ्राय नेहा बाजै सना बिनानावफोर दंबा आयु हिन्जाव नागिरदों हिन्जाव माबा सन्जिता गैया थांखो ना माखो सोर थांखो गौथमाथ' खारबाय ओरैनो गाजा मारि फैदों बिस माबाया गौथमा आंखौ नांगौ नामा होननानै साला सिमांनि गेजेर गेजेर ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनखो नेहा बाजै सना बिनानावफोर दंबा दं होनहर नेहा फोथारला गुफुर गोजौ गिदिर जांगिलाखा जेदियाबो गोजौ गिदिर जौस्रां देरस्रांखा फिलिप नार्जिया जोंहा मानखो मालाय दुखिया सारप्राइज होनो नागिरदों नोंसोरनो मिथियाखै ओंहाय बिदिनोबो मोनलाय लाङोहाय आङो दाना इउटुबारजों इउटुबार ओमफ्राय जानथा गुमिया मानखो आंबो हिनजावसो नेहानो ओंखारबाय दा नेहा लागायदो आसोलफोर होनदों जोंहा जेदिया लागायदो मा लागायो जेदि दे जलदि फराय होनदों आरो फरायदोंथ' नारजि जोंहा दुखिया दे थगायमारदोंसो नामाथाय प्रेंक खालामफैथारदों बियो आंनिबा ओमफ्राय जोंहा आं बिदि सोरखौबा प्रेंक खालामग्रा नङालै आं नंखायना नंगौथाय ओमफ्राय नेहाया जोंहा जेदि नों भिडिअ नायाखै दंबाबो खिथाया मा होनखो जेदि नों भिडिअ नायाखै दंबाबो खिथाया नायाहाय जेदिया भिडिअ नाया सर्ट भिडिअ खालामनायाव आसोलखासो जेदिया नेहा मिथिबाय नासे नासे आहे सानफोरनि फुखिला जोंहा नार्जिया मानखो बा मालायसो नेहाया रायदावलायथारा बेबो हौवा मोजां सेंग्रा मोजांखौसो रायदावो जेदि नोंहा थफि गानबाय नालाय मोखांखौनो नुवाखै बियो थफिखौ खुनानै ला जोंहा दुखि ब्रादारा मानखो प्रेंक खालामनाया बयखौबो खालामो नामा सोरबा आंबो कनफिउसो मोनलाय लांबाय फिलिप नार्जि होनायनिफ्राय जोंहा नेहाया मानखोबा बिबारिया आंनि खामेन्ट गालांलायबावो फरायबायहाय नेहा आङो मानो बिदि होनो नै नोङो जेदि नों भिडिअ नायाखै दंबाबो खिथाया होननायखौ बेनो दा ओमफ्राय बेलेगाथ' मा आं बेलेगखौथ' फरायबोखादों बहाबा ओंखाराखैमोन बे नेहाया खोनायाखैदां ओमफ्राय माबाया नेहाया बेखौ फरायबाय आं ओमफ्राय जेदिया मा होनखो हाबाब बाजै नेहा आं बिदि नंथारालै आं स्लिमथार खुरथु थारथा नंथारा बाजैनो गुड जेदि ओमफ्राय दुखि ब्रादारा मानखो फोथायाबा थादो बाय थांबाय आं दिनैनिफ्राय अके सरि दुखियाथ' सरि दे फोथायबाय आं सरि दुखिया सालथेया ना गाबहरबाय जोंहा जेदिया ओमफ्राय जोंहा फिलिपआ मा होनखो आं एदावदोंसोलै बिबारि सना माइनाव दुखियाया दुखु जामारदों सरि दुखिया दा जेदिया जोंहा मा होनखो नेहा बाजै बिनानाव होनदों आरो बे नेहाया खोन्थाहरा ओमफ्राय नेहाया मा होनखो जानथा
फाग्लाफोरजों एसे बादबनाय मोनो ए थांबायदां दुखिया आदायामानखो जोंहा जायफोरा फोथाया था जेब्ला निजा जाजागोन अब्लासो बुजिगोन आंबो बुजिखायोना आदा बे फिलिप नार्जिया बोरैबा होननायखाय आंहाबो दाउट जालायलांबाय अब्ला बै समाव आंबो नुगोन आरो खोनाफिनगोन बा गोसोआव नांहाबफिनखाबाय बाला ओइ जेदि मा ओंख्रि स्लिम खायनो आंखौ नायफिनथारला नेहाया जोंहा जेदिया मा होनखो आं बिनानाव बिनायखौसो बाबायदां बाजै नेहाया ओं रिप्लायबो हरमाराखै जेदि नेहाया मा होनखो है जेदि ना खावलायाव ना फिसि जालायगोन माथो खावलायाव ना फिसि जालायगोन नामा दुखिया आदाया मानखो जोंहा औलै जेदि सालथे होनदों आरोना ओमफ्राय जानथा ओइ माथो दं माथो गुमैया सिरिनो ओमफ्राय जोंहा लागाव जानथा फाग्लासो मोजालाय निहा सना जेदिया मा होनखो आयु बाजै नेहा आंखौ बिदिसो बुंबावबाय लागाव जालायथारो जेदि 8:30 ना 7:30 एलबि होबा आं हास्लाबगोन ना हास्लाबाथाय आयु नोंखौ लाना खारगोन लागावनो सोर जालायखो बेलाय गोजोननाय थाबाय नोंखौ लाना खारगोन गोजोननाय थाबाय स थेंक इउ सिनायाखै आं सोर जाखो बे माबायानो बियो जोमाव फागलानो बियो ओमफ्राय जेदिया आं होनदों आरो आं होननांगाबाय ओमफ्राय आंखौ रावबो फसायथारा बोरायखायनो मोजां दा बै माबानि एक्टर बायदि मोनलायो आंहा मा होनोमोनलाय सानैनो होनलायलायनाय गाना बिनि बैयो एक्टर माबाया मोखां दाब्लाब्लाया बिनानाव लिंनानैनो गोसथोलायब्रबनाया दसे बे गाननि माबा बायदि नुलायलायबावोसो आं फिलिप नार्जारिखौ ओमफ्राय जेदिया मा होनखो जोंहा आं रावजोंबो रायज्लायथारालै मानो नाङा आंनो रावबो फैयाबाबो जायोनो दंखायो साला ओमफ्राय नोंखौ लाना खारगोन ना मानखो सोर सोरखौ नाम बुंलाबायखो जोमाव थाइबें साइज लाव साइज नेहाया जोंहा मानखो आंनाथ' आधार कार्डआनो एड्रेसआनो मिलायबावा मा जागोनथाय एप्लाइ खालामबासो मिथिसिगोन आंनाबो बिदिनो जाना दं नेहा मा होनो आंना आधार कार्डआ माबायानो भटार आइडियानो बेलेग गामियावसो फैबाय आरो बेलाय गावनि गामियाव फैयाखै ओमफ्राय दा बे मालायनि एड्रेसजोंनो सोलिगासिनो आङो मा जागोन मिथिया आंबो टेनसनसो जागासिनो ओमफ्राय जानथा गुमिया मा होनखो जोंहा नेहा सना नों मानो बिदि एफा साइजलै हो नेहाया हारसा साइजबा ओमफ्राय दुखिया जोंहा मा होनखो जायफोर दा आंनि दुखुआव मिथिनाबो मिनिगोन बिसोरबो सानसे बोरैबा जाजाबासो बुजिगोन दुखिया बुंनाय रावा सैथोमारमोन होनना आङो मिनियाखै आदा दुखि आं मिनिथाराखै आङो बै जोंहा नार्जि एसे होननायावसो एसे दाउट जादों आरो माबा थगायमारदों नामाथाय दुखि आदाया बिदि सानदों आरो नेहाखौ आं लाना खारगोननो खारबानो जाबाय मेगन गैयै ना नेहा ओमफ्राय वाइटिया अन होनदों आरोना नै बाय होननाया ओमफ्राय ओइ रायजोफोर आं रिपोल अरनो कामेन्ट लिरनो हास्लाबाखै मा रिपोल बेलाय आपेल ना रिपोल नेहा जोंहा जौगाथोङा जानथा र' नों मा सना बिनालै होनदों आरो जौगाथोङाबो फैफिनलायबाय होमबा जेदिया मा होनखो लागाव बे खि जानाय वाइटिया फैबावबाय ओरैसै जौगाथोङा बाय उर्लि बिबारि
बिबि बारि जागोन दे जेदिया जोंहा मा होनखो बांलादेश खारजोबदो नोंसोर होनदों आरो मा खालामहैनो बांलादेशआवलाय हाद्रि हुला बारिफ्रावलाय जानथाया मा होनखो जाफैलायबाय आइजें ओंखारनाया जौगाया आइजें ओंखारबाय जानथा गुमै जोंहा दुखिया दा मानखो नेहा बिमा सना आधार कार्ड लाखाया एप्लाइआव भटार आइडि पान कार्डसो ओं ड्राइभार लाइसेन्स आरो इन्डिया पासपर्टसो नांगौ औथ' आरो ओमफ्राय जोंहा जेदा मा होनखो जाबाय दे सालथे दुखिया बिदिनो गाब्र'फ्लांखायो माथो खालामनो सालथेनो गाब्र'फ्लाङो मा होननाय जाखो बेलाय जेदि मा गाब्र'खो बेलाय मा गाब्र'फ्लांखो होनखो जाहैयासैनदां जेदि बुंनाया एसे बोरैबा साइडआव थांबाय नामा ओमफ्राय जोंहा फिलिप नार्जिया मा होनखो मा एसे दुखु जामारखो बिबारि सना दुखियाया मालाय जागोनथ' आरो मानो जाया जानांगौ बोरैबा मोनदों आरो नोंखौ लाना खारगोना मा होनखो आं मोनसे बिबारिनि थाखाय सल' खननो सानदों मोनहायनो खन दे नों खननो हायो लिरनानैसो हरनो हागोन नोङो जेदिया मा होनखो जोंहा नोंसोरना डकुमेन्टसफ्रानो जायाब्लालाय खारदो बांलादेश बांलादेशआव हाबनो मोनगोन गोदोनासो सिथार जागोन वाइटि अन होदों ओमफ्राय जेदि फरायखांबाय आं माथो खालामबावनो ना दुखिया दा जायो हलाय जोंनाबा मा जायो उनफ्रावबा माथो बाबायसो आंथ' भिडिअफ्राबो भिउस जाया मा जाया एलबिफ्राबो भाइरेल जाया मालायफोरनि बायदि एकदम जेव जेव भाइरेल जानानै होनाय मोनबा जोंहा नेहाया मा होनखो माबा हाय बिफा फान कार्डआबो डाइरेक्ट नाम सरगियारि ओमफ्राय आं सिगां होनायाव बसुमतारीसो होफ्लांबाय बेखौ चेन्ज खालामनो हागोन खोमाथ' गोदो होनायाव आरोना गोदो होनायाव नोङो गोदोनि होनायाव आरोना ओमफ्राय आरबिया अन होनदों आरोना आरबि नों थाङाखैमोन आरो थांबाय साननानै ब्लु लाबायमोन आङाखै ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो नेहाया फरायबाय आं मा मोननै कमेन्ट हरखो नेहायालाय नोंखौ लाना खारगोन ना मा होनखो बेथ'रा आं कमेन्ट हरनायखौ खनलांदो मा कमेन्ट हरदों नोंलाय बोरो गानानो नङाबा जोंहा जेदिया मा होनखो माथो खालामनो सालथे मालाय जाथारैखौलाय जोंबोथ' बुंनो हालाना मा बुङो बेबो नंगौ नंनायालाय बेफोरो गासिबो वाइटिनि आखायावसो थाजोबो ना जेदिया जोंहा माबाया दुखिया आदाया मा होनखो औलै खन्दा सालथे आंखौ बारहो हरमारदो पाकिस्तानावनो थांनोसै पाकिस्तानाव नोंखौ लाना खारगोन ना मा होनखो हर आं सोलायजेना हरगोन नेहा नाब्ले होनदों आरो जोंहा फिलिप नार्जिया मा होनखो बायोलां आंखौ रावबो नायफिनथारानो सोर नायफिनाखै दे माबायदि नायफिननांगौ नोंखौ नोंथां नार्जि वाइटि अन होनदों आरोना थेंक इउ सोर लाभ हरदों बे लाभ हरग्राया बिराद गोसो गोरबोजों आंखौ अनो खोमा ओंखायनो लाभ हरदों सोर हरदों खोन्थालाय आंसो हरदों बिबारि सना नंमारगौ आरोना नों हरमारो आंखौ जोंहा नेहाया मा होनखो थेंक इउ दे हरनायनि थाखाय ओमफ्राय नेहाया जोंहा मा होनखो माबाहाय बिफा है नेहा मा जाखो नोंहालाय मोनथोंसै आं बिबारि सना नोंखौ आं बिराद मोथोनो फिजोमाव फाग्लिया एलबि अन खालामना आइडिजों बिराद बेरायबाय थायो लावथाय साइसआ
जेदि मा ओंख्रि मानोथो खोन्थाहराखै ना आं खोन्थानांगौ? दुखिया दा थांखो ना माखो? मानोदि बिदि जायो थोर नाब्ले आंसो गौथुम नंखायना नंगौ जाखो? DID जों फैबालाय साब होदो आरो गौथुम सना। फिलिपआ जोंहा नार्जिया मा होनखो अनोथ' आरो MMBनि जानानै बिबारि सना ए नंगौ आरो MMB ना माबासो मालाय मिन्थिया आरो नोंसोरो MMB ना सोर जोंहा जेदिया मा होनखो एयार आं लोगो जाबाय फुल वाट्स जों लोगोसे थांबाय बियो दा खामानि मोनबा रिटार्न खालामगोन बियो नो टेनसन ओमफ्राय रिटार्न खालामाबाथाय आंनो खोन्थाफै जेदि अके नोंखौ लाना खारगोन ना मा होनखो नंगौरा नाब्ले नंगौ आरो दे साब होदो साब होस्रादो दे थाब थाब 3K जाथोंसै ओमफ्राय दुखिया आदायाबा मा लिरना हरखो ए नेहा बिमा बेखौ दाबो सोलायफिननो हायो औ सोलायनो हायोना दुखिया दा गोरोंफोरखौ नायहोबानो जाबाय आरो आंथ' उदायथाराहाय नोंखौल' मोनथारथोंसै आङो मा होनखो आंखौ जोमाव होनखो ना माखोरा जोमावथ' आरो नोङो दं नै थांथ'वाखै ए जाखांबाय दुखिया दा MMBनो नोंखौ आसा खालामजाबाय बिबारि फिलिप नार्जारि नोंसोरो MMBनि दालालि जाखो ना मा जाखो नोंसोर नङा सरि फिलिप नार्जि बिदि हिन्जाव रायथिलाबायग्राखौ दालालिसो होनोना दालाल नंगौना नङा फिलिप नार्जि MMB गैलालै नाग्लि होनदों आरोना गैला दहायनो थांदों ओमफ्राय जेदिया मा होनखो जोंहा नै नों मा खालामनो रिटार्न होआबानो होथारगोन आं जेदि नो टेनसन वाइटिया अन होनदों आरोना ओमफ्राय दुखिया आदाया मा होनो जोंहा फिलिप नार्जारिया नों लावथाइ होननायखौ डेन्जार मिनिखाबाय बिबारिनो ए फिलिप नार्जारिया नों लावथाइ होननायखौ डेन्जार मिनिखाबाय बिबारिनो गावनो जाथो एदावोहाय दुखिया दा ओंखायनो आंहाबो खुगा बारा नालाय बुङाबाबो थानो हाया फिलिप नार्जिया मा होनखो जोंहा दुखिया ब्र जाखांबाय दहायनो होनदों साब दंखायो नाब्ले होनदों आरो ए दंबाबो मेला आइडि दं नोंना एसे होफैदो आरो जौगाथोंसै एसे जोंहा वाइटिया मा होनखो माब्लाबानो लं थंसो दोनबाय आंखौ नायसनथाराखै आं इनडाइरेक्टलि रायलायो फागला मानोथो बाय होनांगौ होमबालाय बाय होनबाय नालाय आं ब्लकखौ लाखिबाय माबायदि टेलेन्टजों रायलायो मिन्थिबाय नोंसोरो लोगोफोर नायलाय अबे सिखायनाय बेबा एक्सपिरियेन्स गोनांखा जेदिया मा होनखो सालथे दुखिया मा सोलाया दिनै सालथे होनदों आरो नोंखौ लाना खारगोन ना मा होनखो 47 आइडिजों फैबाय दंनो नामासो 47 ना आइडियानो 47 सानसेयावनो आइडि होनानै गाबोननो स्रयै थांगोन बे ओमफ्राय दुखिया आदाया मा होनखो जोंहा क्रमाव थांना सेटिंआव सोलायनो हायो नेहा बिमा सना होनदों आरो नाम्बारफोर लानो हाया नामा नाम्बारफोर लानानै मोजां सोंनानै मोजां रायज्लायनानै खालामनो हाया नामा नेहा ओइ दुखिया दा एस जकिंआनो खाथियाव दंखायोनो गोरोङानो ओमफ्राय जोंहा फिलिप नार्जिया मा होनखो आं मिनिनायखौ बोरै मिथिखो दुखिया ब्र'आलाय होनदों आरो नङा गावनो मिनिदोंदां दुखुजों गाबनायजों ओमफ्राय नोंखौसो लेथाय हरबाय ओमफ्राय दुखिया आदायामोनखौ अखन्दा सालथे आरो बिबारि दिनै दाउदैजों आलुसोमोन गोथाव दे आलु बिराद जायो खोमा नोंस्रा आलुफोरखौ बारा जानाङाहाय दुखिया दा सुगार जानायनि चान्स थायो बिराद गोदैना बियो जानायावथ' बारा गोदै मोना खिन्थु मेथाइ सिनिफोरनिख्रुइबो रासिन गोदैनो बियो
जोंबो जायो सामफ्रामबो एसे एनै माने मैगंफ्राव लागायबासो समायलायबो लाङोना ओंख्रियाबो एरो ओमफ्राय फिलिपआ जोंहा मा होनखो दालालि नङाब्रा नोंगौखौसो बुंदों बिबारि सना माइनावनो MMBआ डाइलगसो मारिफैयो आंजों गोदोनिफ्रायनो नोंसोरखौ उनावसो लोगो मोनदोंना जों फार्स्टआव लोगो मोनलायनायमोन ना फिलिप नार्जि ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनखो बिबारि आं उन्दुनो ओंखारबाय फैदो ओरैसैनो ओमफ्राय मा खालामगोन आं थांनानै नोंजों ओमफ्राय नोंखौ लाना खारगोन ना आइदिबा मेनजों फैगोन आरो नाब्लेनो बिदिसो ओमफ्राय नोंखौल' लाना खारगोन आंहा मा होनखो जोंहा दैला आंनिया बहा थाबोखो गैला आंनिया बहा थाबोखो माया थाबोखो हाथाय गैयि हाथाय गनाय बायदि रायलायमारो बियो गथ'फोर रायलायस्लिंनाय बायदि आं लाभ हरनि र' नायबाय थानो दे जागोन दे नार्जि नायाबा था जालायथारो बा ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो वाइटिया अन होनदों आरो ना ओमफ्राय खारबाय नामा नेहा बिमाया खारबायदां गोबावबो जाबायना दखिया दा ओमफ्राय जेदिया मा होनखो आलुआ जेरावबो सोलियो सालथे आलु नङाबानो सोलिथारा सोलियो मानो सोलिया जानांगौ आं मिनियाखैथ' मिनियाखै आरो गाबदोंसो ना आदा दखि सोरबा थाङोबा थांनो हासिगोन दे गोबावबो जाबायना बेसेथो थानो सासेनावलाय ओमफ्राय जोंहा नोंखौ लाना खारगोन ना मा होनखो हरालै आं नाब्लेनो दे होमबालाय थाइलाय बायलाय खाराव गाननाय बिबार जोंहा नार्जिया मा होनखो हरदों दे लागाव लाब हरबाय माथो नायद' होनदों आरो हरदों दे नुदों ओमफ्राय जोंहा वाइटिया लाइभ होदोंथ' आंनि दसे बिबारि हा लाइभ होदों आरो दे होमबा दोननोसै दसे थालाबायना होनसै खुद्रियोहाय नङाबा गथ'आ मा साइसनि मा जातनि मानसिहाय माबाया वाइटिया खुद्रियोथ' ओमफ्राय गाबोन एलियाव थांबाथाय माबा होनलायलाङो हे नाब्ले होनदों आरोना नोंखौ लाना खारगोना दोनथ'नोसै ना होमबा दे बाय बाय लाजोबदो लासैनो गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय दे बिराद गोबाव सापर्ट होनायनि थाखाय जेदि बाय फिलिप नार्जि बाय नोंखौ लाना खारगोन बाय दुखिया दा नोंथां बाय सोर दंमोन जेदि नायल' जाल' आंनि बाय सोर दंमोन गासैखौबो गेजेरावनो बाय दे नेहा थांबाय नामा नेहा बाय थादो नाब्ले बाय बाय होनदों आरो नंगौ नामा होनदों आरो आयु एमाव गुमै दासो दोनहांआवसो ओमफ्राय जोंहा एमावा नंगौ नामा होनदों आरो दासो फैथारबाय आरोना जोंहा एमावा गुमैया मेन चेनेलजों गोजोननाय थाबाय दे लाइक होसारदो गुमै ओमफ्राय जेदिया आइ लाभ इउ बुं खनसेनो आइ लाभ इउ जेदि दे बाय बाय होनदो गासिबो दुखिया दा थांबाय नामा माथो बाय बाय लायाखै मोखाङानो साजोब्बाय आंना नै सिथर ओंखारनानै जोमावखौल' सिमां नुयो माथो नोंनो जोमावा आइदि लानानै माबा माबि एदावफैबाय थायोहाय गुमै एमाव ओंखायनो आङो बेखौनो सानो आइदिफोरजों फैबाबो आङो माखासे मानसिफोरनि आइदिफोरखौ सिनायाना बुङाबा आइ लाभ इउ बुङाब्ला दोना आंनो होनबाय नोंहासो खोनायाखै ओमफ्राय एमावा जोमावखौ बेखौ फरायबाय दे आं लागाव खोनाबायसो दा सोरबानो नोंनि कमेन्टखौलाय नुवाखै ओमफ्राय लाइक दोनदों आरो गुमै एमाव गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय फिलिप नार्जि बाय बाय ओमफ्राय दुखिया आदैया अके बाय गुड नाइट होनदों आरोना दे
माथो खालामबावनो ना आदा खनसेबाव होनदों आरो र' लास्टाव होनगोन आं बयबो थांजोबबा गाबोन नोंनि एलबियाव आंनो रिप्लाय होफिननांगोन नोङो नङाबा गवा अके बाय गुड नाइट जागोन दे जेदिजों जामारबाय अब्लानो है दुखि बेफोरो लाइफनि माबासो लाइफनि टेस्टि सुवाद होनो ना सुवाद होनो सोंनो हाया नोङो जेदिनाव ओमफ्राय जोंहा सियामराज हाय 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 स' थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय सियामराज आगै गोजोननाय थाबाय मा खौरां लाइक होस्रा दे ओमफ्राय फिलिप नार्जिया मानखो आइ लाभ इउ अल फ्रेन्ड लाभ अके सेम टु इउ जोंहा फिलिप नार्जि ओमफ्राय दुखि आदाया मानखो खोनादों र' होनदों आरो बेफोरलाय ओरैनो जेदिया मानखो थाङाथ' रावबोनो जेदिया जोंहा मानखो लागाव मेगनानो सामारबाय सोर जोंहा एमाव गुमैया मानखो जेदि साला नंमारगौसो होनदों आरो ना जेदिया जोंहा मानखो मा सिरि सिरि बुंनाय बेलाय होनदों आरो एमाव खन्दा बुन्दा होनदों आरो गासैखौबो गोसो गोरबोजों आइ लाभ इउ ओमफ्राय कुइसन खालामदो सबखौबो नामा होननानै सियामराज आव होनदों आरो ना सियामराज आव कमेन्ट फरायदोंबाबो आंहा दुखि आदाखौसो गोसोआव फैगासिनो मुझे भी बोला क्या हाँ सभी को बोला मैं सभी को बीच में मेरे प्यारे दोस्तों भैया बहन भाई फ्रेंड आई लव यू सभी को लागाव दे बयखौबो होनदों आरो औ बयखौबो होनबायथ' आयदै मोनसे खोथा सोंहरदां मोखाङाव सिथुर जानाया मा खालामबा मोजां जायो खोन्थाहरलाय सोरबा मिन्थियोब्ला जोंहा सियामराजा मानखो अ थेंक इउ होनदों आरो मस्ट वेलकाम सियामराज ओमफ्राय मुझे पार्सनेल बोलो पार्सनेल बोलो आज क्या खाया आपने मैं खाना खाया सब्जी खाया पानी पिया सब्जी मेरा आलू दाल और कुछ मिक्स करके बॉईल किया था और चना और टोमेटो फ्राई किया है दुखि आदाया मानखो जोंहा मिथिखाबाय आं र' नोंसोरखौनो हे दुखि आदा बेफोरखौ जेबो साननाङा नो प्रब्लेम नो डाउट क्लियारलि फाटाफाटि जेदिना न'खौ दंखायो दुखि आदा ओरैनो एलबियाव एदावलायो आरो ओरैनो एलबिफ्रा एसे इन्टारेस्ट जानायनि बेनो आरो ओमफ्राय जोंहा सियामराज आव ग्रेट अके थेंक इउ जेदिया मानखो थुदो वाइटिनाव आलासि जाहैनोसै दोननोसै गासिबो बाय होनदो गाबा थाङाबो बि मोसा बोरैबा आंखौ गोसो सिंजों जोमाव सानदोंब्ला नोंखौ सिमसो गोदोना सेरथे हैखाबायलां आयु सेरथेनो हाय मा आंहा दासो सिंगेल न'खर गैया मा गैया फिसा फिसौ गैया रायजो जानो गोसो आंहा सियामराज ने क्या बोला इतना सारे खाते हो एक दिन में नहीं थोड़ा ज़्यादा नहीं डालता है थोड़ा 1 2 3 ऐसा वाइटिया अन होनदों आरो ना ओमफ्राय एमावा जोंहा मानखो नों दोन जोंखौ होफाथाराखैलै बे सोरखौबासो बुंदोंमोन जों खोना गोनांखाय नङाहाय बिदि नङा उनाव जाबानो मिन्थिगोन दा वाइटिया अन होनदों दुखि आदाया मानखो बा खन्दा सालथे थिननायखायसो बयखौबो बुंलाबायबाय बुंलायबाय जालायथारो बिदि नङा दुखि आदा ओमफ्राय जेदिया दुखि या जेबो नङा टाइम पाससो औ बेनो फोथायबा फोथायाबा था नै आंनाबा देनां गावनि जिबनाव जाबासो गावनि माबायाव जाबासो अब्लासो बिसोरबो बिदिमोन आरोना होनलायनाय जागोन
ओमफ्राय जोंहा श्यामराज ने फिर तो यम्मी हाँ बहुत यम्मी यम्मी है टेस्टी ओमफ्राय जोंहा दुखियादो मिनिदोंबो गाबदोंबो रंजादोंबो दुखुबो मोनदों आरोना दे जेबो नङा आदा माथो खालामबावनो ना जेदिया बाय अल गाइस टुमरो 7:30 AM माय लाइफ प्लिज काम अन हेल्प आङो 9:00 होब्रा नोङो 9:00 हरनि 9:00 फुङावलाय मानो होनो गाबोन डिउटि दंना गैया आंखौ थांनो हायाबा गाज्रि मोननाङा दे नाजागोन आं ओमफ्राय दुखिया आदाया मानखौ बिदिब्लालाय आंखौबो हारसिं बुं खनसे दुखिया दा आइ लाभ इउ एमावा जोंहा गुमैया मानखौ बाय बाय गुड नाइट अल फ्रेन्ड्स अके गुमै स थेंक इउ दसे सम थाना होनायनि थाखाय गुड नाइट दुखिया दे अके अखन दा सालते दे बाय गुड नाइट होनबाय जागोन दे ओमफ्राय गाबोन मर्निं डिउटि ओमफ्राय डिउटि थानायानो एलबि होयो खामानि फरायनो मोना मा मोना फ्रि टाइमावसो होनांगौ ना आंखौलाय बुंला होनदों आरो नोंखौलाय दहायनो बुंखाबाय आं बारे बारे बुंजाया केस नाङो ओमफ्राय जोंहा बिमोसा र' बुलाखानां सेंग्राफोरनि दुगैनानै लानानै सेंग्राफोरनि दुगैनानै लामनानै दोननाय गामसाजों मोखांखौ फुगार खोमा है अब्लाबो नोंनि मोखांनि सिथरा साफा फाग्लि खदालबुरि नंखायना नंगौ ओमफ्राय नुबा आयु मा खालामफैलाबायदों बेलाय होनलायलायनाय ओमफ्राय जोंहा जेदिया मानखो आंना होजायोथ' टेनसन होनदों आरो आंना होनजायोथ' न' टेनसन बारे होनजायो नामा पागल दुखिया दे मानखो इन्जय अखन्दा सालथे होनदों आरो नो टेनसन नो इन्जय अनलि एलबि मजा दुखिया दा ओमफ्राय जेदिया माबार खनसे बुंफिनबावनो बुंलां दे जेदि ब्र राइट ना होनदों आरो हरसाना मिसाथाय दे हरसाखौ खोन्थाहरना होमबासो आंनि सिथरफ्रा हामसिगोन ओंखारबाय थायो जेदि बाय एफा गोबाव बिबारि आं थांबाय वाइटिनाव जागोन दे माबा जागोन एम'आ जोंहा मानखौ फनखौ उखुमाव गालां एलबि होनानै ओइ मा होनखो नोङो एमावा दा एमा गुमै नमस्ते हायेन ब्रादार सो थैंक यू मेरी लाइफ स्टाइल में आने के लिए थैंक यू कैसे हो मोजां ना हायेन आदा खबरफ्रा गोजोननाय थाबाय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय सो थैंक यू इट्स ओके होनदों ओके हायेन ब्र हम भी ठीक हूँ अच्छा ठीक होना चाहिए मैं भी ठीक हूँ हायेन ब्रदर आप कैसी हो मैं ठीक हूँ हायेन ब्रो दुखिया आदाया मानो गाबखो दुखिया आदा मानो गाबबावखो दुखिया आदा गाबलाबो मिनिब्लाबो जालाबालाय माथो खालामबावनो ना दुखिया आदा हायेन ब्रादार मा ओंख्रि जाखो हायेन ब्रादारा मानखो जा मुझे कौन जय नहीं किया अच्छा सोर जोंहा हायेन आदाजों जयेन जानो गोसो जयेन जानो हागोन रिटार्न खालामगोन आदाया ओमफ्राय दुखिया आदाया मानखो जोंहा आलुभेराजों मोखां सुबाय था आलुभेरा आंनाव मानि जाया आदा बिराद मानो
मोखाङा आरोना ना दालि आरो ना गोरान बाथोन गोथावानो दे आलु बेरायाना आंनाव माबा जाया माने सुट जाया मानो बिरादनो क्या हुआ हैन ब्रो हायन ब्रो भूल गया है ना अभी भी याद है मैं एलबी में बोला था ना आपको बाद हो गाबोन अर्डार खालामना हरगोन बबे स्टोर बेलाय बोरो जेदिनाव थांनो होनाया माबानाव थांनायालाय वाइटिनाव थांनायालाय होआखैदां वाइटिया अन होनदों आरोना दे वाइटि आगै गाबोन आङो दिनै दा थांनो हायाब्लाबो ना गाबोन थानानै होगोन आङो दे खेबनै होखायो दा नोङो ना खेबनै होखायो गुड इभिनिं जोंहा हायेन ब्रादार ओमफ्राय औलै गयदानि होनदों आरो जोंहा दुखि ब्र'आ ओमफ्राय राधे हायेन ब्रादार गैया दोनबायसो वाइटिया ए खोन्थागौमोन ना बियो दहायनो आंनि एलबियाव फैबानो होदों होननानै दहायथ' थांदों आं थांनाया दहायो खनायावसो दं बे खनायाव ओमफ्राय जोंहा बि मोसाया मा होनखो आंनि एलबियाव दा फैखा नों फाग्लि खदालगुरिनो बे राधेनि मिनिङा मा होनदों आरो सोंलाय आदा हायेनाव ओमफ्राय एमाव ब्लगा मा होनखो जोंहा गुमैया थिय'द्राम फुन टाइद्राम बुरिफ्रा लागायो नामा एमाव नोंना ओंखायनो खोन्थाहरनो रोंदों अनलाइन होनो जोंहा हायेन ब्र'आ अके हायेन ब्र' स' थेंक इउ ट्राइड्राम अरिजिनेल मोनालै एमाव खन्दा बेहाय होनदों आरो बेहाय आसामाव मा बुस्थु मोनोना बेहाय मोननो नागिरा ना जेदि ओमफ्राय जोंहा दुखिया आदाया मानखौ मोन इउटुब फेमिलि बाय गुड नाइट एन्ड स्वीट ड्रिम्स अके दुखि ब्र अके ओमफ्राय हायेन ब्रादारा मानखो भगवान को याद करना है राधे अच्छा अके राधे राइट आसामाव मोननाय बुस्थुफोरखौ बेहाय मोननो नागिरा फार्मासिफ्रावथ' क्या है ये क्या चीज है इदिसो होनो भिटामिन जिएम फुन आयु बुरिया इउज खालामो खोमा बेफोरखौ ना होमबा मिथिबाय आङो बुरिया बिराद इउज खालामोनदां होमबा ना गुमै नोंना ओंखायनो बुंनो रोंदों भगबानखौ गाबज्रिनायबो जायो होनदों आरो औ हायेन ब्र'आ अनलाइन अर्डार खालाम बिदि बुस्थुखौ अनलाइन मोननो नागिराहाय बे माने फार्मासिनि बुस्थुफोरखौ ना अनलाइनाव मोननो नागिरा
हायेन ब्र' एमाव गुबैया मानखौ अनलाइन अर्डार खालाम फैनो नागिरा जेदिया मानखौ जोंहा ओइ बे वाइटियालाय मा अन जाबाय थादों खामेन्टबो खालामा बेस्थ'थार नामा मानिबानो गेम गेलेदोंनो 1थासिम गेम गेलेगोननो हायेन वीडियोस अभी रूम पे है ना ड्यूटी पे है हायेन ब्रो एमावा जोंहा मानखो एप दं बिनि बेलेग आच्छा एप्सखौथ' मिन्थिया आङो एमाव गुमै मा एप्स बेलाय खिथाहरलाय एप्सनि नामा मा नाम गुमै एमाव नों बुन्दा मोनामथारबाय जेदिया जोंहा दिपालिया बा मालाय दाबो दं माथोनो उफाय गैया रायलायदों एसे आंना मबाइला एलबि गोबाव होबाथाय बिराद गरम जायोहाय बेरगोनसो नामा बाराबा सोर सोरना एलबि होबा गरम जायो मबाइला खिथाहरनायसाय आंना मबाइला भिभ' V21 दै 5G ओमफ्राय बिदि मबाइला गरम जायो नामा खिथाहरलाय सोरबा मिन्थियोब्ला आंना जि गरम जायो ओमफ्राय दा एलबि दोनखांनायनि उनाव बे फाखायावसो दोनलाय लायो आं ओमफ्रायसो थाब सुहाबो नङाबा बिदि ओरैनो सायाव दोनलाबायबा गुसु जाया अच्छा ड्यूटी पे कितना बजे में छुट्टी होगा हायेन ब्र' दिपालि बहा गुरायना फैखो नोंलाय जोंहा जेदिया मानखो ओइ बिबारि बाबु बिमा आं उन्दुहैग्रोनोसै दा फैदो नों दे बाय होनदों आरो गुड नाइट जागोन दे नोंनि उन्दुग्राया हायेन वीडियोस डलार बेसे जागोन गुगल एडसेन्स एप्लाइसो खालामदों हायेनब्र' आङो नै मैयाना दाखालि दिनैजों साननै ना सानथाम जाबाय सप्ताथामनि डेट होदों र' मा जायो आंना एड्रेसानो माबा भटार आइडियानो बेलेग गामिजोंसोहाय आदा हायेन बोरै जागोनथाय ओमफ्राय ओरै एड्रेसखौबो आङो होजों न'निखौसो होबाय दा आं बेहाय बायहेरायाव थानायनि एड्रेसखौबो होआखै बोरै जागोनथाय माने भटार आइडिया बेलेग गामिजों फैबाय नामालाय गासिबो आधार कार्ड पान कार्डफ्रा माने बिदिनो भटार आइडि बायदि थांजोब्बाय आरो एकाउन्ट सेकाउन्ट गासिबो मा जायो मिन्थिथ'ला हायेन ब्र' नोंना बेसे थांखो हायेन ब्र' ओमफ्राय एमावा आं गोसोआव गोनां गांला बारा फन गंसेयावसो दं आंबो बारा गोसोआव गैला फन गंसेयावसो दंमोन आंनाव जागोन दे गाबोनफोर गोसोखांबा खोन्थाबानो जाबाय दे आंखौ सोरनिबा एलबियाव नुबा ओमफ्राय वाइटि अन होनदों आरो ना गोजोननाय थाबाय वाइटि ओमफ्राय बि मोसाया मा होनखो 5 आवार्स एलबि होबाबो गुदुं जाया आंना मा मबाइल नोंना आंनालाय मानो एफा माबा जायो दिपालि अन होनदों आरो ना वाइटि अन होनदों आरो सोर सोरना गुदुं जायो खिथाहरसै बेहाय थानायफ्रा सोर 5था दङ दे दोनसै ना होमबालाय लोगोफ्राबो फैबाय ओंखाम जानोसै हायेन ब्र' बाय बाय दिपालि बाय वाइटि बाय जेदि बाय एमाव गुमै बाय गासैखौबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय स' थेंक इउ ओमफ्राय जेदिया आं 5 रोजानि मबाइलजोंसो होयो ना होआ आंनि 5 रोजानि मबाइलजोंसो हाया जालायबावो आइस ओमफ्राय रलै होनदों जोंहा वाइटिया ओमफ्राय बाबुला खालामबाय एमाव मा होनखो बुहुला
खालामबाय खोमा नों बादि जागोन बे बिदिजों। माखौ भुल खालामखो आदा गुमै मा बाय बेलायनो? बाय बिमा गुड नाइट लास्ट होनदों आरो ओमफ्राय फैफिननानै कमेन्ट नुबाला ना जेदि जागोन दे बाय। थोड़ा सा प्यार हुआ है थोड़ा है बाकी ना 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 गान्दला राजा लाइक दान अके बे गान्दलायाबा सोर जाखो स' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गान्दला राजा आरो आंनि एलबियाव सफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ। ओमफ्राय जोंहा वाइटिया अन होनदों ओमफ्राय एमावआ जोंहा मानोथो बेलेग बेलेग माबा खालामनानै एप्लाइ खालामखो नोंलाय होनदों आरो माबा बेलेग बेलेगथ' खालामाखै बे एड्रेसानो आरो आंना एड्रेसानो माने सिगांनिफ्रायनो भटार आइडि एप्लाइ खालामनायाव बे भटार आइडिया बेलेगजों फैबाय नालाय बे बेलेगनिजोंनो थांगासिनो आं माने। गुड नाइट सना होनदों आरो आरबि प्रडाक्सन नागाय गुड नाइट अके बाय। ओमफ्राय दिपालिया मा होनखो आंनाबो गंसे मबाइला गुदुं जायो गंसे मबाइला आंना जेबो जाथारा आं गंथाम थ्रि फन लायोना बा माहाय माहाय बाहायो नोंलाय? ओमफ्राय गान्दला राजाया मा होनखो जोङो मानो थेंक इउ जाखोनो आइडिजों फैनानै मदद होफैदों लाइक होफैदों गोजोननाय थाबाय आरो होनदों आरो मा गान्दला ओमफ्राय गान्दला रानि फैला नामा? वाइटि मा होनखो जोंहा अन होनदों आरोना वाइटि अन जोंहा अशक बेस्टि फैदों लाइक दान अके अशक बेस्टि स' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। ओमफ्राय नंगौ नामा? औ नंगौथ' आरो नामखौ सोलायनानै आइडिखौसो दोनबाय आरो जोंहा आरबि आगैया मा होनखो सना गोबाव कल खालाम दे होनदों आरो सना गाबोन कल खालाम दे दे। ओमफ्राय जोंहा गुमैया मा होनखो अफिसियेला आंना हरसे दोनब्लाबो दुङालै होनदों आरो मानि थाखाय दुङोथाय मिथिया आंबो। ओमफ्राय जोंहा नायजाबनि फावथिना होनदों आरो लाइक दान स' थेंक इउ नायजाबनि फावथिना लाइक होनायनि थाखाय थाबाय थादे होनदों आरो थाबाय थानो बेनोसो खोथा अन होनदों जोंहा अके स' थेंक इउ वाइटि अन होनदों। आङो दोनमारनांसिगोन दे बयबो बायबाय लादो जिरायबायबो थानो हाला आंनि सिङा सालायलांबाय बुरिनायखाय। बार'था ग्रोब जाबाथाय दोनगोन दे आङो। अन र' नामा माबा बुंनो गोनां दं नामा साफा राफा? बेटारिबो गैला नै 35 सुइस अफसो जागोन बाराबा। सियाम राज हेलौ हाय सियाम। आं दानसै दे होमबालाय
बार'था जाबाय नै अके बाय अल स' थेंक इउ बिराद गोबाव थाना होनायनि थाखाय गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय दे ओमफ्राय एमावा मानखौ गरम जाग्रा फना बारा लास्टिं होआलै हें जानो नागिरो आरो औ बिदिनो जायो दा आंना मालाबा लाइक डान खांखमा राजा अके स' थेंक इउ खांखमा राजा अन होनदों आरो रले वाइटिया मा दे होन दे मा होननो र' एमाव गुमै बाय होनदों आरोना अके बाय बार'था जाबाय दोनमानसै दे आङो ओंखामबो उखैबाय र'लैनो मा होनो नागिरदों आं सोर दे लाइक डान्स थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जानो सोरथाय सिनायाखै आं वाइटि आगैसो नामा र' होनदों आरो आदसा र' ओंखाम उखैबाय आगै ओंखाम उखैबाय मेगनाबो माबाबाय ओंखाम गुसुआबो मोजांसो सेवाखै औ जाबायना आगै दोनसै ना अके स' थेंक इउ 30 लाइक खालामना होनायनि थाखाय जोंहा आं मिथिया र' नामा लाइक डान स' थेंक इउ र' आदसा 3ल'सै जाबाय नामा आगै र' निमाहा होदो नामफ्राबो मोजांथार माथो र' निमाहा होदो लाइक डान अके स' थेंक इउ लाइक डान अके हाजोमा मैहुर गाबोननो स्रय थांजोबासो आगै
Fudumnya so like dan ayah. Saya meras. Last like dan okay. So thank you agak goजोननाय थाबाय गोसो गोरबोनिफ्राय thank you. जाबाय दा दोनसै LB खोथा बाजियाव फिक्स टाइम खोथाहर आंनो बाय गुड नाइट अके ओके गुड नाइट दोनबाय दे आरो 11 AM ओमफ्राय बेलासियाव जादा खाव खाना पड़ेगा बेलासिना ओमफ्राय थुखेबो होयो दा ओके बाय 5:30 दोनबाय आं